patient. Hello guys. There's a door number. Like Dana, like Devila. Hi ma'am, good morning Dana. Devil, good morning. Mana yang cerita? Okay. Lasagna aqui. Sampai Mister. क्या बोला था रे डानी? Sampai Mister. Hello. Ayo. Lagi finish nama. Mari jaga deh. Mister like Dana, thank you. Ma gol. Pon fैदोंमोन pon गाबदोंमोन ना दसेल' जानासै मा मबाइलाबो दोनबा थालायलाहाय माबा रान्दोनिया जों मा होनदों लाइक दानबाय ना थेंक इउ रान्दोनि ओमफ्राय जा बालन्दानि आच्छा लाइक दान गुड इडिया थेंक इउ सिनायनो हाला दे अबे मामोन थरथिंसे मोदैयाबो लाइक दान आरोना बिजा नामा हिंदी स्टोरी मन के डार्लिंग कहाँ से हो बोला है हिंदी स्टोरी मैं आसाम से हूँ सुजीदा जा हाय बॉस ना हाय सुजीत कैसे हो भाई मिस्टर लाइक दान ओमफ्राय 3K आरोना हाय आब' होनना हाय आगै ओमफ्राय जोंहा रश्मिना हेलो रश्मिन कैसे हो थैंक यू मेरी विस्प्री में आने के लिए सबको दिल से ओमफ्राय अकमिया टिसनि नामाय दे माने ओमफ्राय जोंहा मिया माखौ हाय आरोना एस अ लाइक दैट सब खुद नोंनो होजोब्बाय आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा शोल्डार आरो माखौ लाइक दिया भाभी जी बोला लाइक दिया है थैंक यू शोल्डर लाइक देने के लिए संतोषा जामांग हेलो वेयर आर यू फ्रॉम बोला आई एम फ्रॉम आसाम है इंडिया आसाम संतोष ओमफ्राय जोंहा मिस्टार लाइक थैंक यू लाइक होजोब्बाय आरोना ओमफ्राय सुजिदा आर यू मैरिड बोला हाँ मैं मैरिड हूँ सुजित देरहासारा जोंहा मांगो हाय आब' मा खालामदों दारना जेबो खालामाखै आगै देरहासार ओमफ्राय जोंहा दंगला जोंहा हाय दारना हाय ओमफ्राय जोंहा बिएन गुड मर्निं बिके खेवदोखिन दारना थेंक इउ ओमफ्राय सुमिता हेलो दारना हेलो सुमित कैसे हो ओमफ्राय जोंहा डिएनआ लाइक दानबायना थेंक इउ ओमफ्राय सुमिता जोंहा गुड मर्निं होनदों मर्निं सुमित कैसे हो खबर कैसा है आपका क्या कर रहा है रे आपी शोल्डर जमांग हम आपको इंडिया अरे मोबाइल आ रहे हम आपको जैसलमेर अच्छा इंडिया बॉर्डर से लाइव देख रहा है बोला थैंक यू वेरी मच शोल्डर जैसलमेर इंडिया बॉर्डर ओके थैंक यू वेरी मच बहुत मेरे लाइफ में मतलब आने के लिए मुझे सपोर्ट करने के लिए शोल्डर
ओमफ्राय जादों दिनेश ना क्या आपने मुझे याद किया है बोला है दिनेश ने याद तो करेगा ही ना लाइव में नहीं आएगा तो मतलब जब भी मैं लाइव देती हूँ तो याद तो आएगा याद आएगी मतलब ओमफ्राय जा सुमिता लाइक डान बोला थैंक यू वेरी मच सुमित ओमफ्राय जा सुमिता लाइक डान होनबाय ना शंकरा जा गेम अपार होनदों आरो ना ओमफ्राय जा सुमिता मान हम ठीक है रे बाबा बोला ओ ठीक है अभी ब्रेकफास्ट हो गया मॉर्निंग का सुमित आपका ओमफ्राय जा देरहासारा आब'आलाय बहानि जाखो होनदों ना आङो मा होनो आसामनि आगै आसाम चापागुरि ओमफ्राय जा ट्रिकिया मा होनदों जा आब'आ बहानिमोन आब' होनदों बावबाय नामा आगै होनदों आङो मा होनो आसामनि चापागुरि ट्रिकिया आगै सुमिता जा मा होनगो आप कैसे हो बोला मैं भी ठीक ही हूँ सुमित ठीक हो ओमफ्राय जा थिनके मा होनगो ट्रिके ना लाइ होनदों ना लाइ ओमफ्राय जा सुजिता प्लीज टेल मी योर नेम बोला मेरा नाम विश्व कवि है सुजीत विश्व कवि ओमफ्राय जा दिएना डू नॉट डिलीट कमेंट प्लीज गाइस खुद भी मत करो आज जितना भी गलती ही ना हो जाए डीएन आप भी मत करो डीएना लाइक कमेंट प्लीज गाइस बोला ओमफ्राय जादों दिनेशआ लाइक डान बोला थेंक यू भेरि माच दिनेश ओमफ्राय जा सल्दारा मा होनखो जेसलेमेर हम बॉर्डर से सभी फौजी भाइयों की तरफ से आपको प्यार भरा रोम रोम बोला सब थैंक यू वेरी मच सोल्डार सब फौजी मतलब फौजी को थैंक यू वेरी मच दिल से थैंक यू सो मच ओमफ्राय जा थिनके मा ट्रिकिया एन्ड आरो ना ओमफ्राय जा फाग्ला बड'आ मा होनदो हेलो न्यू फ्रेन्ड लाइक डान 16 दो थेंक यू फाग्ला बड'आ आगै गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय आगै ओमफ्राय अच्छा क्या बोला था ये फौजी अच्छा सोल्डार मतलब जय हिंद अच्छा ओमफ्राय जा मा होनो दिनेशआ भारत माता की जय बोला है भारत माता की जय जय जवान जय किसान हाँ भारत माता की जय दिनेश ओमफ्राय जा देरहासारा मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनो ना ओंखाम जाथ'वाखैनो आगै ओमफ्राय सुजिता जा मा होनखो आइ लाइक लिप्स अच्छा ओमफ्राय जा दिएना मा होनखो नेगेटिव कमेंट डू नॉट टेल मी प्लीज गाइस बोला है हेलो कौन सोर सोर दं ओमफ्राय दिएना मा होनदों देरहासारा गैया मा होनदों आब'खौ मोजांथार नुदोंलाय आब' होनदों नंगौ नामा आगै देरहासार ओमफ्राय जा दिएना मा होनखो सुजित फाल होननानै आथाहरबायना सुजित फाल बोल के ऐसा किया है आं दिनै एलबि खनसेल' होगोन ना ओमफ्राय काट खालामनो दे अके दा सोलाबनाय नङा हेलो सोनाफोर सोर सोर दं एलबियाव दसे बेसेस हरदो दे कौन है मेरे लिस्ट में प्लीज कमेंट कीजिए खुंगुरा जा गुड मर्निं आब' मा खबर होनदों आरो ना खुंगुर मा होनो गुड मर्निं आगै खुंगुर खबरा मोजाङै दंथ'यो नोंनिया मारै दं Masa Sumi Dharmaya Mahang dan good morning agak indah na good morning
आगे लिंबायना मा लिंबावनांगौ आंहा होनदो ब्रादार जाखो ना सिस्टार जाखो सिनायलाबो ना ब्रादारानो जागोनदां ना फैसा सुजिद लियाना जामानगोन गाज्रि कमेन्ट फैबा हाय खालामनो गोनां जागोन बिके किउट होनदोंना बिदिबाथ' आंहा माबा डब्लिउआ ख्लाब ख्लाब थाङो दे बिएन आज एक दिन के लिए रहने दो लेकिन ज्यादा मतलब गाज्रि कमेन्ट बांद्राय गाज्रिबा ओमफ्राय खालामजागोन आंबो खालामखायो खालामनायालाय दिएन बांद्रायबा खालामजागोन दे ओमफ्राय जा नार्जारि अके मिथुन नार्जारि जा हाय होनदों ना हाय मिथुन नार्जारि मा खबर मारै दं सिमिदरमाया जा मा होनखो आदा होनदों आदा आरोना मा खबर आदा माब्रै दं खिथादो दे एसे होनदो हेलो हेलो सर सर दो कमेंट खालाम दे से कमेंट कौन है मेरे स्क्रीन में प्लीज कमेंट कीजिए ओमफ्राय जा जेएलजि सिस्टार नुजाफैदों हेलो आब' गुड मर्निं दाना हेलो आगै जेएलजि गुड मर्निं आगै लाइक दोन होनबाय थेंक इउ सिस्टार जेएलजि सिस्टार गोजोननाय थाबाय ओमफ्राय सुमिदर मानखो ओंखाम जाबाय ना आगै होनदो ओहो ओंखाम जाथ'वाखै आङो माने आङो मर्निंआव बांसिनानो जाया ओमफ्राय जा गाखो नुजाफैदो आरोना सानफ्रामबो एलबि फैनायनि रिजेना मा बिमा आंबो मिथियाहाय मा होनो गाखो बर' मिथियोबा खिथाहरदो दे जा एसे गाखो आगै मिथिबा खिथादो दे एसे होनदो ओमफ्राय जोंहा जेएलजि सिस्टारा ब्लु होनदो ना होबाय आङो ओमफ्राय जोंहा दिएना मा होनखो नोंनाव गाज्रि कमेन्ट हरनायफ्रा आंनाव स्क्रिनशट दं जोबो हा हा होनदो नंगौ नामा आङो माबायानो आं गुरुत्थ' खालामा आरोना गुरुत्थ' होआ आङो ओमफ्राय आङो दाख्लैनिखौ खालामदोंमोन ओमफ्राय नांबायनो थागोन होनबाथ' नोंनाव ओमफ्राय जों नेबिन कुमारा जामानखो हाय आई एम नेबिन आई एम फ्रॉम इंडिया आई लव यू बोला है और नेबिन मतलब आप इंडिया से हो थैंक यू मेरी एलबी स्क्रीन में मुझे सपोर्ट करने के लिए अके आई लव यू टू ओमफ्राय जा देरहासारा मा होनखो आब'आ जा आब'आ जाबाय नामा आब'आ जाबाय नामा होनदो आब'आ जाबाय नामा आब' हाबायाव आंखौबो लिंहर दे होनदों आरोना मा आबौआ जाबाय नामा देरहासार आगै आबौ ना आब' आब'सो बेथ' आब'आ होनदोंना मा जाबाय मा जानो आगै हाबायाव लिंहरनांगौ आरोना नोंखौ जागोन दे मा होनो देरहासार आगै ओमफ्राय जा डिएनआ मा होनखो केमेराखौ गोजौ दैखोना हो मा केमेराखौ गोजौ मानोबा दैखोबाय आङो आरो दैखोबावनांगौ नामा आदसा जेएलजिया मा होनखो मानसिफोरा मानो गाज्रि कमेन्ट हरनो लुबैयो आब' होनदों हाय आगै मा बुंबावनो आरोना इमान फैयो आरो ओमफ्राय बेखायनो आङो होनो होआसो होबाय दाबो ओमफ्राय दाबो आङो दा खनसेल' होनोसै आरोना दा नाइटआव होला आङो सोलाबनाय नङादां दा नाइटआवबो बाबाय आङो मा होनो जेएलजि सिस्टार होनोनो बाबाय
माबोरै दं सिस्टार JLG ओमफ्राय ब्रेकफास्ट फुंनि जाबाय नामा ओमफ्राय जोंहा गाखा मानखो इउटुब खुलिबानो नोंसोरो खाव मानखो खाबलिर नुजाफैयो ए हो नोंसो आच्छा आं दासो होदों फाग्लाहाय गाखोआबो मानसिफोराबो होगोनब्रा दायो टाइम जाबा आंहा दा टाइम दायो टाइम गैयाना आंहा नै दा आरो फिसालाखौ लायनांगौ आरो दा माबा खामानि मावनांगौ ओंखायनो आंहा दा मा होनो 10थानिफ्राय होबाय 10था जाबावबायसो टाइमा गाखो ओमफ्राय नोंथ' एन हाउस सिस्टार मोनावबो थाङो ना गाखोआ सोरनाबा थाङो सोरनाबा एलबि गिदिङो ओमफ्राय नुजाफैयो नाया बेनिफ्राय उन्दै ए थानोनो मुलखौ बिमा उन्दै अ थेंक इउ गाखोआगै गोजोननाय थाबाय दे इउटुब खुलिबानो नुजायोनो आरोना ओमफ्राय नायाबानो थानो हायानो जों गाखोआ गोजोननाय थाबाय दे हाबफ्राङो आरोना एलबियाव बोरैबा दे गोजोननाय थाबाय आगै गाखो थेंक इउ भेरि माच दिल गोसोनिफ्राय आरो दे आगै ओमफ्राय JLG सिस्टारा जोंहा मा होनगोन आंनाबो हरो आब' होनदों अ हरो आरोना आगै हरनाया हरखायो ओमफ्राय मा बुंनो आरोना आंथ' माबा बांद्रायबा माबा हाइटसो खालामलाबायनानै लायो आं दब्लिउ दब्लाफोरखौ अनबाय थाला हाइटसो खालामलाबायनानै लायो JL सिस्टार ओमफ्राय जोंहा DN JLG मानसिफोरनि गोसोखौ हमनो हाया होनदों जोंहा DNआ JLG सिस्टार जों खन्थाइ नुजाफैदों फ्रेन्डआ गुड मर्निं होनदों गुड मर्निं फ्रेन्ड खन्थाइ माबोरै दं मा खबर ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगोन एपिउना लाइकासि फावसेन मिस्टार सक्ति समझ में नहीं आ रहा आपका लैंग्वेज सरि ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो मोजां होनदों आरोना मोजां आरोना ओंखाम संबाय नामा मा ओंख्रि संखो JLG सिस्टार ओमफ्राय खन्थाइ फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनदों नोंलाय बङाइगाव मा जायगानि नों होनदों आङो बङाइ मा होनो खन्थाइ फ्रेन्ड आं बङाइगाव थायो आरोना बङाइगाव टाउन ओरैहाय माबायावनो थायो आं सापागुरि खाथियावनो सापागुरियाव जरावनो थायो आङो खन्थाइ फ्रेन्ड ओमफ्राय नोंनिया मा गामिमोनलाय बिजिनियाव गस्ला बायफैनायखौ नायदोंमोन आङो खन्थाइ ओमफ्राय जोंहा DNआ मा होनखो खन्थाइ वेलकाम टु BK लाइभ स्क्रिन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा DNआ हा मिनिदों DNआ BK होनना मिनिदों मानो मिनिखो होनदो ओमफ्राय जोंहा JLGआ मा होनखो होमबाबो बर'आनो बर'खौ गाज्रि कमेन्ट हरबा मोजां मोना होनबाय औ नंगौ नोंनिया सिस्टार मा होनो JLG सिस्टार बर'आनो बर'खौ हरो बेबो मा हरो आइदि सोलाय बे हरो आरोना ओरैबायदि सिनायनायफ्राबो हरोथ' आइदि सोलाय मा बुंबावनो आरोना सोरबा हमनो हालालै मानसिफोरनि गोसोखौ JLG सिस्टार मा बुंबावनो आरोना ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो आंबो मैया बङाइगावआव थांदोंमोन होनदों बङाइगावआव फैदोंमोन आरोना आं माबायावनो थायोना खन्थाइ गोजोनपुरि नाम्बार थाबा हाबनो हागौमोन खन्थाइ फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा बिजनि बर' बाजार आरोना ओमफ्राय जोंहा बिजया मा होनखो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो दख'ना गाननाबो एलबि होनांगौ बाजै होनदों आरोना अनसुमा गानो आङो मा होनो अनसुमा आगै दख'नाबो गानो सोब ड्रेसखौनो गानो आङो अनसुमा आगै गाननो नागिरदोंमोनबो आङो ओमफ्राय गानासै आङो
ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो हेल' होनदों आरोना हेल' बि ब्लग ओमफ्राय बिस्टिया मा खबर बाजै होनदों आरोना खबरा मोजां आंना बिस्टि दिएना जोंहा मा होनखो फोरना गावजों मेगन सालायनायानो बारा होनदों आरोना औ नंगौ नंनायालाय बर'फ्रा गावजों गाव मेगन सालायखायो आंनाथ' एलबियाव मा होनो जायफोर मेन चेनेल बैसोर गोनां बैसोरो फैयानो ओमफ्राय नै दायो बे जिएलजि सिस्टारा फुरा फैदों ओमफ्राय खन्थाइ फैदों आरोना जाय बेखायनो आंबो एलबि गिदिंला आरोना एलबिखौबो ओमफ्रायो खम होनोसै खम माने बिदि खनसेल' होनोसै टाइम नायै होनोसै जिएलजि सिस्टारनाथ' दाख्लै एसेल' थानो मोनदों थानोनो मोना होमबाबो फैयो बियो ओमफ्रायो थांखो गाखो आया बर' ओमफ्राय जा गाखोआ मा होनखो नोंनि असे गामिया बहामोन होनदों बिजनि आंनि असे गामिया गाखो बिजनि फानबारि होनो खन्थाइया जोंहा मा होनखो गोजोनफुरिनि आरोना औ गोजोनफुरि खन्थाइ ओमफ्राय जोंहा बिस्टिया मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना मा होनो ओंख्रिखौनो संथ'वाखै बिस्टि ओमफ्राय ओंखामबो जायाखै आङो फुंनि जायाखै आरोना आङो फुङाव साहासोल' लोङो आरो ओमफ्राय जों खन्थाइया मा होनखो आंहा एलबिखौनो फैफेराखै होनदों औ नोंथ' फैफेरा अब्लाबो माने फैयो आरोना आंनि एलबियाव फैयो सोरनाव थाङो आंथ' बेखौ मिथिया खिन्थु आंनाव फैयो नोङो खन्थाइ ओमफ्राय जेएलजिया मा होनखो ओंखाम जाबाय नामा आब' होनदो आं ओंखाम जायाखै आगै जेएलजि माने फुङाव जाया आङो साहा बांसिन लोङो आङो सिस्टार ओमफ्राय नोंहा जाखांबाय नामा जेएलजि सिस्टार खन्थाइया जोंहा मा होनगोन ए फानबारिनि होनदों औ ओमफ्राय फानबारिनि मिथिगोन ना ओमफ्राय जोंहा जेएलजिया मा होनखो होनो बालाय लाङो आब' होनो बालायलाङोथ' आरो जेएलजि सिस्टार ओमफ्राय होनो होआ सानफ्रामबो बिदि जायो आरो आङो गोनो गोथो जाबाय थायो ओमफ्राय टाइमाबो मिलायला ओमफ्राय जोंहा बिस्टिया मा होनगोन बेदर ओंख्रिबाला आंबो जायो बाजै होनदों ना बेदर ओंख्रिबा बेदराथ' दा गैया दा सानसुआवसो मिथिया आरोना मा जायो बिस्टि ओमफ्राय खन्थाइया जोंहा टाइम मोनबा फैयो होनदों टाइम मोनबा फैयो आरोना टाइमाथ' मोनबाय थाखाया हिनजाव मानसिफ्रा बिराद खामानि थायो आंबा जिया जा बुरजा दं सुनांगौ दायोसो सुनानै सोमनानै दोननोसै आङो दायोसो फिसाज्लानि आंनि जा ओंखारना दंखायो ओमफ्राय जेएलजि सिस्टारा जोंहा न'नि मानसिफोरा नायो गाज्रि कमेन्ट हरबा जि लासिं सिं जायो होनदों औ नोंखागौबा जेएलजि सिस्टार बेथ' नोंखागौ सोर बायदिया हरोथाय मिथिला आरोना ओमफ्राय जोंहा जेएलजि सिस्टारा जायाखै आब' होनदों आरोना जाथ'वाखै आरोना ओमफ्राय जोंहा एमबिया मा होनदों लाइक दा होनदों आरोना थेंक इउ एमबि ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनदों जेएलजि 33आ गोदान नामा फ्रेन्ड होनदों मा होनो लोगो गैयाबा लोगो जा मा होनो जेएलजि सिस्टार खन्थाइजों नैबे खन्थाइ गयारिजों सानैजों लोगो जा मा होनो लोगो गैयाबा ओमफ्राय जोंहा सुदा मा होनखो कोसा हाल खराब कैसा हाल खराब सूट फूड ओके समझ में नहीं आ रहा रे सूट हाँ खराब मतलब आप कहाँ से हो सूट फूड खबर कैसा है आपका ओमफ्राय जोंहा डिए ना मा होनखो एलबिखौ वान नाम्बाराव नङाबा 2 आवार्सल' होनांगौ बांद्राय गोबाव एलबि होबा मानसिफोरा मेगन सायो नांथाबावबायसो मानोना नै मानो नांथाखो मबाइला फाग्ला जाबाय नामा आया
मानसिफ्रा मेगन सायो मानोना बिसोरबो एलबि होयो ना होनदों आरोना औ नोंनाया नोंगौ बाट मा होनो जायफोर एलबि होयो बैसिनि मानसिफ्रा आंनाव फैया आंनाव जायफोर फैयो बिसोर बैसिनाव थाङा आरोना बेलेग बेलेग माने मा होनो मानसिफ्रा बेलेग बेलेग खाजोबो आरोना बयनिबो मा होनो भिडिअ नाय माबाफ्रा बेलेग बेलेग जायो आरोना एलबिनि मानसिफ्रा बेलेग बेलेग जायो ओमफ्राय जायफोर बे जोङो मा होनो एलबि होलाय लायो बिसोरथ' थालायनो सोलाबखाया दसे दसेल'सो कमेन्ट मोनसे मोननै गारो जायफोर एसे गोबाव थायो बिसोर बेलेग बेलेग जाखायो आरोना सासेयानो जाया बिसोर मानसिफ्रा सानो खोमा आरोना आयु बेबो एलबि होदों मानो एथ' गोबाव होखो दोनबानो जासै आंनाव मानसियानो गैया इदि सानगोन खिन्थु आंनाव जाय मानसि फैदों बे मानसिया बैसिनाव थाङा आरोना इदि जायो बेबायदि आरोना बैसिनि मानसिफ्राबो आंनाव फैया बैसिनाव थांबाय थाग्रा मानसिफ्रा जेनेबा आंनाव फैया इदि आरो एलबिनियाबो ओमफ्राय जायाखै आब' होनबाय आया माबानिखौ नोंसो फरायदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा जे एलजिया मा होनखो लोगो खासो खन्थाइ होनदो लोगो खासो होनो खन्थाइ ओमफ्राय जोंहा जे एलजिया मा होनखो कमेन्ट डिलेट खालामनो होनाङा होनदों औ कमेन्टखौ डिलेट खालामबा बिराद लस जायो जानायालाय माबा मिस्टेक जादोंमोन खोमा ओंखायनो खालामदोंदां सोर खालामनायमोनलाय नुस्लाबबोआसै आङो ओइ आंनाव मा मा खालामो मा होनो जेएलजि सिस्टार ओंखायनो दाख्लै ओरै खालामदोंमोन आरो सासे मानसिया कमेन्ट हरदो आरोना गावनो लिरना हरो आं फरायखांबाथाय दानो गावनो लिरना हरो ओमफ्राय आं फरायखांबाथाय दानो आदसा नोंनो दानखायोबा आंनो नोंखौ मानो नांबावगौ होननानै ओमफ्राय आं खालामहरबाय आरोना हाइद खालामहरबाय आं ब्लक खालामहरबाय आंनो नोंखौ मानोबाव साननानै मानो नांबावगौ बिनि मेसेज माबाखौ साननानै खालामनानै लादों आं ओमफ्राय जोंहा जेएलजिया लोगो खासे होनबाय कमेन्ट डिलेट खालामनो होनाङा होनदों ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो जेएलजि सिस्टारासो होनदों कमेन्ट डिलिट खालामहोनाङा डिएनआ जोंहा मा होनखो खन्थाइ कमेन्ट डिलेट दा खालाम प्लिज होनदों आरोना डिएनआ बोरैबा मिस्टेक जादोंमोन खोमा असुबिदा मोननानै दानबायदां जेबो नंला दे खन्थाइ लोगो ओमफ्राय जेएलजिया जोंहा आब' होनदों आरोना औ आगै मा ओंख्रि संगोन खिथादो दे जेएलजि सिस्टार ओमफ्राय फानलुआ हेलौ होनदों ना हेलौ फानलु ओमफ्राय जोंहा जेएलजि सिस्टारा खन्थाइ मानो कमेन्ट दानो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बड'आ हाय होनदों आरोना हाय बड' ओमफ्राय जोंहा बुबर देब बर्मा हेलो बोला है हेलो हेलो कैसे हो देब बर्मा ओमफ्राय जा सुक हेलो गुड मर्निं बोला है हेलो गुड मर्निं कैसे हो ओमफ्राय जा प्रबिना जा मा होनखो सुरत खूबसूरत अच्छा नेचुरेल अच्छा प्रवीण की नेचुरेल खूबसूरत हो तुम बोला है थेंक इउ ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनगोन खालि फुजायाव फै लोगो हमगोन बिमा होनदों आदसा खालि फुजायाव फै लोगो हमगोन बिमा होनदों ना देनां अबे फुजायावहाय गाखो सेन्देल गिदिरबासो लाजिनाय नङाहाय गाखो सेन्देला देराखैना होनदो प्रबिना जोंहा मा होनखो आर इउ मेरिड बोला हा जि मे मेरिड हु प्रबिन ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो आंखौ बर' बमा बायना हरगोन नामा हा गाखो बर' बमा बायना हरगोन नामा होनदो डिएनआ गाखो बर' बमा बायना हरनो नामा होनो आरोना खन्थाइ आगैया खन्थाइ फ्रेन्डआ जोंहा मा होनखो बोराय फन हरलै बाय दे र' होनदो दे जेबो नङा दे खन्थाइ फन हरदोंनो दे बसुमतारिया हाय बाजै सना होनदों आरोना हाय बिबोनां सना मा खबर बसुमतारि डिएनआ जोंहा खन्थाइ ब्लु होदो खन्थाइ ब्लु होदोल' होनदों खन्थाइनो ब्लु होनो नामा खन्थाइ ब्लु होदो खन्थाइनो ब्लु होबाय आं होनफिनदों ना मादोंमोन माबाया डिएनआ ओमफ्राय खन्थाइनो ब्लु होनदोंमोन आदसा खन्थाइया ब्लु होनदोंल'
होनदोंमोन खन्थाइनो ब्लु होबाय आङो मा होनो खन्थाइ लोगो बिदिनो मान नुगासिनो नामा दे मा ओंख्रिया जाया मान बिके बाजै लायदों होनदों ना थेंक इउ मा ओंख्रि गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनगौ नांगौथ' आरो होनदों आरो ना औ नंगौथ' आरो होनदों जोंहा खन्थाइया ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनगोन नोंसो सानदोंमोन मिस्टेक जादों आंसो सानदोंमोन मिस्टेक जादों होनदों जेबो नंला दे खन्थाइ iya ओमफ्राय बसुमतारिया जोंहा मा होनखो आंनि मुङा बिस्ट्रं आदसा माथो बसुमतारी लादों होनबालाय दे बसुमतारी लादो आरो ना बेस्रां आरो ना बेस्रां आदसा आंनि मुङा बेस्रां होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा डिएनआ लाइक कमेन्ट प्लिज गाइस होनदों आरो ना ओमफ्राय ओके थांब'आ जा आइ लाभ इउ बोला है गाखा जामाखा फानबारि फुजायाव होनदों फानबारि फुजायाव फानबारि फुजायाथ' कालि फुजा आदसा कालि फुजाखौ जों खुनुरुखुम साननै बिदिल' मोनजायोहाय माबा गथ'फ्रा माबा एगजाम जाहैलाबायो खस्थ' जाथारनांगौ फुजाखौनो जागोन दे गाखो होनदो गाखो बर' अबेनि जाखोबा पानबारि फुजा जालायो पानबारिनिसो नामाब्रा गाखोआलाय अबेनि जाखो खन्थाइया मा गोजा आं थांफेराखै दे दिनहैसो खनसे होनदों आरोना सरि आं दानफेराखै दे दिनैसो खनसे होनदों दानफेराखै खन्थाइ नोङो जेबो नंला दे खन्थाइ दानो मानसिफ्रा मा बुंनो आरोना खिन्थु नोङो दानाखै हौवाफ्रा मा खालामो ओमफ्राय जोंहा जेएलजि मा होनखो सिस्टारा बोबार साबधान बैक मी प्लीज बोला है खन्थाइ ने अच्छा सब खन्थाइ ने सब किया है आपको बर' ना मामोन खन्थाइ ने आपको सब किया है बोबार बैक दीजिए जेएलजि को मोजां गाखा मा होनखो ओइ गाखा मा होनगोन डिएन हरगोनथ' बहानि नों होनदों डिएन हरगोनथ' बहानि नों होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनगोन थेंक इउ स' माच अल फ्रेन्ड बिके लाइभ स्क्रिन होनदों डिएनआ जोंहा गाखो बर' आङो चिरां सापागुरिनिनो होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बसुमतारिया मा ओंख्रि बाजै सना होनदों आरो ना ओंख्रि संथ'वाखैनो बसुमतारि आगै ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनगोन खन्थाइया बहानि खन्थाइखौ होनदों नामा खन्थि बहानि जारौ होनदों आरो ना बहानि सोंदों खन्थि लिरदों आरो ना ओमफ्राय जोंहा जेएलजिया मा होनखो बड' राइडार बय साबधान बेक प्लिज होनदों जेएलजि सिस्टारा बड' राइडार साब खालामबायनो ओमफ्राय बेक खालामफिनदो जेएलजि को बेक करो जेएलजि सिस्टर ने बड' राइडार बय को साब किया है डिएनआ मा ओंख्रि जाखो बिके खिथाना होदो होनदों आङो ओंखामखौनो जायाखैबा मा होनो डिएन ओंखामखौनो जायाखै आङो होनदो ओमफ्राय साल'सो लोंदों आं
ओमफ्राय जोंहा माबा गाखो मा होनखो पानबारि मा गामिया बिमा नोंलाय पानबारिनिनो आरो मा होनो गाखो देनां मिथिगोन र' मा होनो गाखो बसुमतारिया आं पानबारिनिनो बाजारनि होनदो ओमफ्राय नोंलाय अबेनि खिथाग्रोना ला दे नोंखौ गाखो होमबा खिथागोन आं बसुमतारिया आङो आङो मैया नायनो मोनाखै होनदों आं मैया नायनो मोनाखै होनदों आरोना जेबो नङा दे मा होनो बसुमतारि आगै कमेन्ट गाखो बर'खौ साबस्क्राइब खालामना होबाय आं होनदों गाखो नोंखौ खन्थाइ गयारिया साब खालामबायनो बे हरफिनदो भिडिअ नायनानै बे माबा साब खालामलाय दे एसे नायलाय मा होनो गाखो खन्थाइ गयारिया साब खालामबायमोननो ओमफ्राय आलुआ मा होनखो हाय होनदों ना हाय आलु खन्थाइया जोंहा मा होनखो बिनिया भिडिअ'आनो गैया माथो होनदों गाखोनिया भिडिअ गैया होमबाबो साब खालामना हरदो दे गाखो मा होनो खन्थाइ गयारिया खालामबायमोननो ओमफ्राय जोंहा मा होनखो दानसोराङा गुड मर्निं सना होनदों ना गुड मर्निं दानसोरां ओमफ्राय जोंहा मारै दं होनदोंना आलुआ दंथ'यो मोजाङैनो आलु नोंलाय मारै दं र' खन्थाइनिखौ नायनो आङो आया माथो आंना माबायानो सोलायनानै दं नामा आया माथो बेनो दं ओमफ्राय बसुमतारिया अखा हादों नामा बाजै होनदों अखाया दहाय एसे हादोंमोन ओमफ्राय दा गारथ'बाय नामाथाय बसुमतारि आगै आया खोरोमदोंलाय नै दे ओमफ्राय र' आङो खन्थाइनिखौ नायनो आदसा ओमफ्राय जोंहा आलुआ ब्रेकफास्ट खालामबाय होनदों आरोना ब्रेकफास्टखौ खालामबाय माने आङो साहा लोंबाय आरोना मा होनो गाखो सोर सोंदोंमोनलाय आलु आङो साहा लोंबाय फुङाव ओंखाम जायाखै आगै आलु ओमफ्राय नोंहालाय मा होनो जाबाय नामा आलु बाबा अके ओमफ्राय दानसोराङा मा होनखो बिदिनो लाइभ फैबाय था आब' ओंथि होनदों ना बिदि होनबा मोजां मोनलायो र' दानसोरां आगै ओमफ्राय आरो माखासे थायोना आरो बेलेगबो नायदो जारलाहाय जारला गाखोआ मा होनखो नों थानो नों थानाय खाथिनि आं बिमा आं थानाय खाथिनि जायगा थागोन ना गाखो जायगा थागोन ओमफ्रायो मा होनो अबेनिबा नोंबो खिथाना लादो दे नोंबो गाखो मोजां एमजेआ मा होनखो लोगो सना एमजे लोगो फैदों आरोना लोगो सना होनबाय आरोना थेंकिउ लोगो एमजे मा खालामदों ओमफ्राय जोंहा मनिरा मा हाय आब' लाइक दानबाय थेंकिउ आगै मनिरा गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय जोंहा एमजे लोगोआबो लाइक होबाय सना होनदों ना थेंकिउ लोगो एमजे ओमफ्राय दिएना मा होनखो योर शर्ट बटम फुल क्ल'ज बिके प्लिज मा क्या बोल रहा है रे दियन ओके यस योर शर्ट ओके बॉटम यस समझ में आया दियन क्या बोलता है अच्छा फुलखा हाय फुलखा फाग्ला
ओमफ्राय जोंहा DN आ मा होनगो वेलकाम MG BK लाइव स्क्रिन बोला है DN ने ओमफ्राय जोंहा JLG आ मा होनगो आलु बाबा साब खालामबाय आङो बेग हर प्लिज होनदाना JLG आ आलु साब खालामबायनो बेग हरफिनदो दे JLG नो आलु बाबा आगै ओमफ्राय सोरनिबा मेसेज थाबाय नामाहाय ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनगो बङाइगावआव दुर्गा फुजायाव लोगो हमगोन होनदों फैयो नामा खन्थाइ दुर्गा फुजायाव बङाइगावआव जागोन दे खन्थाइ फ्रेन्ड लोगो हमजागोन ओमफ्राय जोंहा मनिरामा आब' आङो बाजाराव फैदों फुजानि आच्छा दोहि बायनो फैदों होनदों दे मनिरामागै बाय दे मोजां दानसोराङा मा होनगो मा ओंख्रि जागोन आब' होनदों ओंख्रिया मा जानाय जागोनबा मिथिथ'ला आरोना दानस्राङागै ओमफ्राय जोंहा गवाया हेलौ जारौ माहानि होनदों आरोना गवाया जोंहा आङो मा होनो आसामनि गवा आसाम चापागुरि ओमफ्राय जोंहा DN आ मा होनगो Do not angry me please become my comment no रे एंग्रि खालामाखै एंग्रि जायाखै आङो DN मिनिदोंसो आङो आच्छा एंग्रि जायाखै दे होनदों मनिरामा जोंहा मा होनगो आब' बाय दे होनदों दे आगै मनिराम बाय गाखोआ मा होनो जा थालिगाव होनदों थालिगावनि आरोना आच्छा थालिगावआवबो थायोलै गाखो थालिगावनियानो फानबारि फुजा जायो होमबा फानबारियावसो लोगो हमगोन होनबा नोङो गाखो आच्छा ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनगो आङो आवोद जाथ'बाय गामिनि मानसि फैदों बेरायनो होनदों दे खन्थाइ दे जेबो नङा थेंकिउ गोजोननाय थाबाय दे आंखौ हेल्प होफैनायनि थाखाय खन्थाइ जेजिया माबा जेजिया जा मा होनगो मा मावो आब'आ आच्छा आं जेबो मावा जेजि आगै ओमफ्राय जोंहा गवाया मा होनगो मबाइलखौलाय मा खायथ्रा लाखो होनदों मबाइला खायथ्रा जादों आरो ओमफ्राय जोंहा मा होनगो MJ आ मा होनगो लोगो सना अन दे होनदों लोगो सना अन दे होनदों ओमफ्राय जोंहा MJ आ मा होनगो अन होनदों आरो ना अन दे होनदों दे ओमफ्राय अन होनदों थेंकिउ अन थानायनि थाखाय MJ लोगो ओमफ्राय DN आ मा होनखो अके बाय खन्थाइ थेंक इउ स' माच फर सापर्टिं BK लाइभ स्क्रिन होनदों आरोना DN आ दानसोराङा आब' गुमैया बहा थांदों होनदों नों गुमैया केम्पआवसो थायो आगै दानसोरां आगै ओमफ्राय जोंहा JN आ अन आरोना थेंकिउ सरि जेजिसो दे जेजि ओमफ्राय जोंहा गाखोआहाय खन्थाइ लाभनि होनदों आरोना गाखोआ खन्थाइ नोंखौ होनदोंमोन नै थांबाय नामा लोगोआ ओमफ्राय जोंहा DN आ मा होनखो केमेरा नट डाउन प्लिज ओमफ्राय JLG आ मा होनखो आब' आं थांथ'बाय दे होनदो दे आगै मा होनो JLG सिस्टार दे आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय थेंकिउ गोजोननाय थाबाय दे JLG सिस्टार प्रशान्तआ जोंहा हाय होनदों हाय प्रशान्त DN ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनगो पानबारिया न' दं आंहाबो बिमा होनदों पानबारियाव न' दं ना नोंहाबो होमबा वो भी कर दिया रे डिलीट प्रशांत भी क्यों कर दिया डिलीट क्यों मतलब क्यों किया डिलीट अच्छा प्रशांत ने वन है बाय कौन है रे बाय भी कर दिया ओके ओमफ्राय जोंहा MJ आ मा होनखो उनखि दाना आच्छा राजाना होनदों
ओंख्रि दं आं अशक राजाना होनदों ओंख्रि दं आं अशक राजा ना होनदों माबाया मिस्टारा माबा एमजे लोगोआ ओमफ्राय जोंहा प्रसान्तआ बाय होनदों ना बाय दानसोरां जोंहा मागो सोर ओंख्रि गासिनो आब' होनदों ना ओंख्रि संनाया मा होनो बिब' दानसोरां ओंख्रि संदों ना मा खामानि मावदेरदां माबा गाव मा सुदोंथाय दानसोरां आगै ओमफ्राय जोंहा एसबिआ मा होनगोन हेलौ आब' मारै दं दाना एसबिआ मोजाङै दंथ'यो एसबि आगै ओमफ्राय जोंहा मा होनदों प्रसाना बायबोला आच्छा बाय बोला है ना प्रशांत ओके बाय बाय लिखा मतलब ना जे जिया मा होनखो अबाव दं आब' होनदों आरोना अबाव दं आं मा होनो न'आवनो दं जे जि न'आवनो दं आं आगै ओमफ्राय जोंहा एमजिआ अ होनदों थेंक इउ डिएनआ मा होनगोन एमजि आब' आं अशक नङा होनदों ना बेखौ सोंदोंमोन नामा लोगोआ अशक नङा होनदों बड'आ जोंहा मा होनगोन ओइ फाग्ला मोखां खावसेया बहा थाखो आच्छा मोखां खावसेया मावजि जाबाय आगै होनदो आच्छा माबाया मा होनखो एमजे लोगोआ सोर मोनथिदों आगै सरि सोर मोनथिदों आगै होनदों ना जा एमजे लोगोआ ओमफ्राय गाखोआ मा होनखो मोखांबाव भिडिअ लाबो बिमा नुयो नों नायनो नों जायखौ जों मा होनगोन गाखोमांखो मुखुबाव भिडिअ लाबो मुखुबाव भिडिअ लाबो बिमा नायनो नों जोंनिखौ होनदों आरोना नायनो जोंनिखौ होनबाय मुखबाग होनदों आरोना गाखोआ मुखबाग अके भिडिअ लाबो होनदों ओमफ्राय जोंहा दानस्राङा मा होनखो बयबो सापर्ट खालामना हो आब'खौ साबस्क्राइब खालामना हो बयबो लाइकबो थुना हो होनदों जोंहा दानस्रां आगैयाबो ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो थालांलायबाय नामा एमजि लोगोआ जा अनदों थेंक इउ एमजि लोगोआ जा अन ओमफ्राय डिएनआ मा होनगोन दानसोरां थेंक इउ स माच होनदों आरोना जानायनि भिडिअ लाबोनांगौ नामा मुखबाग माबाया गाखोआ थिनदों आरोना ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो डिएनआ मा होनखो जोंहा अके ओमफ्राय जोंहा बड'आ फाग्लिया मोखांखौनो देखायनो लाजिथारोदां होनदों आरोना लाजिलायलांबायथ' आरोहाय मा होनो बड'आ ओमफ्राय आदिया जोंहा मा नै नाइस नामा फ्लावार हरबाय ना आदिया डिएनआ जोंहा बड' एसामिस आहा होनदों ना एसामिस नामा ओमफ्राय रजे नुजाफैदों जोंहा हाय हेल' आब' गावदां सना आंहा दिनैसो होनदों लांदां मोनलायदोंहाय मा होनो रजे आगै नों फैयिखौ थेंक इउ गोजोननाय थाबाय दे समायलायबाय लांदां मोनलायदों नोंखौ रजे ओमफ्राय रजेया माबोरै दं खबरा आब' सना होनदों दंथ'यो बिदिनो आगै मोजाङैनो दंथ'यो नोंनियालाय माबोरै दं रजे आगै ओमफ्राय समाया मोनलायदोंमोन
ओमफ्राय एमजे मा गोजा अनार ना थेंक इउ एमजे लोगो ओमफ्राय जोंहा रजेया लाइक दाना बनबाय थेंक इउ आगै रजे ओमफ्राय रजेया जोंहा मानो आब' सना होनदों ना गोसोखाङोना फैबाय थायोमोन ना नोङो ओमफ्राय सानसे फैयैखौनो लांदां मोनलायदों भिडिअ माबाबोथ' गोदान होआखै नोङो नागिरदोंमोन आङो नोंनि भिडिअ दहायो नोंखौ गोसोखांनानै ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनगौ वेलकाम रजे होनदों नै डिएनआ रजे सिनायाखैनो रजे सिस्टारा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन आंहाबो मोजां गाज्रि गेजेरावनो दङ आब' सना होनदों इदि दे आगै दे मा होनो रजेया आगै रजेया डिएन सोर जाखो होनदों आरोना डिएनआ माबासोदा रजे होनदों र' ओमफ्राय बाबेनिया जामानखो बाबेनिया आइ लाभ इउ बोला हे अ सेम टु इउ होनदों रजेया मा होआखैनो आब' सना होनदों होआखैनो आब' सना होनदों औ भिडिअ होआखै नोङो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय बाबेनिया जोंहा मा होनखो प्लिज एक्सेप्ट माइ लाभ अके आप कहाँ से हो बाबेनि ओमफ्राय डिएनआ जामाखो रजे आङो दोहोनसो होनदों आरोना ओमफ्राय रजेया आगैया औ आब' होनदों आरोना माबासोब्रा बियो रजे आगै सोंलाय नोङो सोर होननानै सोंलाय डिएनखौ सोंलाय सोंलाय रजे डिएनखौ सोर होननानै ओमफ्राय जोंहा एमजे लोगोआ मा होनखो लोगो ओंखि सना ओंखारथ'बाय दे आं दे एमजे जेबो नङा थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय एमजे लोगो ओमफ्राय जोंहा रजेया डिएन नंगौ नामा होनदों डिएन अ नंगौ नामा होनदों ओमफ्राय डिएनआ जानांगोन डु नट हेल्प मी इउ प्लिज माइ नेम अ होननानै गाबबायानो मा होनो सिनायना सिनायाखै रजेयाबो रजेया जोंहा डिएन सोर मार होनदों आरोना सोर मार सोंदोंलै रजेया खिथानानै लादो रजेनो ओमफ्राय रजेया जोंहा गाखो सोर जाखो होनदों नै गाखो सोंदों नोंखौ खिथाथारा गाखोआबो होनदों गाखोआ जामाखो रजे बिउटिफुल पिकचार लाभ माइ इउ होनदों आरोना रजे गाखोआ सिगोन खोमा हानाया हानायाथ' हागासिनोआनो हाफिनबायसो खोमसि जाजोब्बायलाय माथो दा होसिगोन र' खस्थ' मोनसिगोन र' दा मानसि लायनायाव सोर सोर दसनाफोर होनदो कमेन्ट खालामदो दे होनदो ओमफ्राय जोंहा माबा डिएनआ मा होनगोन सरि रजे आङो दोहोन दोहोन आंनो खादे होननानै हार्ट हरबाय नै रजे नोंनो सरि रजे आं दोहोनखादे होनना हरदों नै ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन गाखो सिनायाखै आं होनदों गाखोखौ सिनायाखैनो रजेया सिनायाखैथ' खिथाना लादोसो डिएन ओमफ्राय जोंहा हिमु नार्जारिया जोंहा मा हरखोहाय हिमुहि डिएनआ जामानखो बिके रजेयानो ब्लु हो प्लिज दे आंहाबो बे रजेनो माबानांगौ र' रजेनो इसोरनो हरनानै दोननोसै आंबो ओमफ्राय जोंहा डिएनआ रजेनो ब्लु होबाय आं रजेया दोहोन सोर जाखो रा होनदों ओमफ्राय जोंहा हिमु नार्जारिया अबेनि आब'आ होनदों आरोना आं सापागुरि आगै आसाम
बाय कौन है मेरे बेस्ट फ्रेंड में प्लीज कमेंट कीजिए कौन है हाबाय मादो हाबाय होबाय हानाया hello guys मानगोजा सुमिदा सालते होनदोजा सुमिदा नै सुमिदा सिनायदांहाय जोंहा माबाखौ डिएनखौ ना ओमफ्राय जोंहा बिके नोंनि खुगायाव जुखाम हारा मा मुथु हैनांगौ नामा होनदों आरोना आदसा दे ओमफ्राय जोंहा माबायाव मा होनखो ओमफ्राय ओमफ्राय जोंहा डिएनआ सुमित सालथे गुड मर्निं होनदों आरोना सुमित सालथे गुड मर्निं होनबाय सुमितआ जोंहा मर्निं सालथे होनदों आरोना सुमितआबो होबायलाय अखा हादोंलाय होबाय हानाया ओमफ्राय गाखोआ मा होनखो जोंहा थालिगाव माइ हम होनदों थालिगाव माइ हम होनदों ना जा माबाया गाखोआ ओमफ्राय जा सुमितआ मा होनखो रजे ओंखि होनदों नै सुमितआ रजे ओमफ्राय रजेया मा होनखो सुमित मा खबर ओंखि दिनहैसो नुबाय होनदों आरोना दिनैसो नुबायनो जा एस बसुमतारी खारु आं ओइ खारु आं नोंखौ साबस्क्राइब खालाम जारौ आं नोंखौ साबस्क्राइब खालाम हरबाय आगै सना नोंबो आंनिखौ खालाम हरदो दे आगै सना होनदो मा होनो एसबि सिस्टार मा होनो माबानानै कमेन्ट हरनानै दोन आंनि भिडिअआव दे दा एलबि दोनबा बेक हरगोन आं एस बसुमतारी सिस्टार दे कमेन्ट हरनानै दोन दे बेक हरफिनगोन आं हरफिनजोब्बाय मैया दाख्लैफोरनिखौबो सेस हरफिनजोब्बाय आङो कमेन्टल' गालांदों आं बेक हरगोन दे ओमफ्राय जा सुमितआ मा होनखो रजे ओंखि खबर मोजां नङा लाइ होनदों खबर मोजां नङानोलै सुमितनिया रजे ओमफ्राय जा रजेया मा होनखो सुमित आंहाबो मोजां गाज्रि गेजेरावनो दं होनदों आरोना मोजां गाज्रि गेजेरावनो दं रजेयाबो दंनो आरोना ओमफ्राय डिएनआ मा होनखो सुमित सालथे डु नट टेल मि माइ नेम प्लिज होनदों आरोना ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो रजे मा ओंख्रि जाखो हो सना होनदों आरोना मा ओंख्रि जाखोनो रजे डिएनआ सोंदो आरोना सना होननानै सोंबाय नै डिएनआ मा होनो रजे खिथादो जा सुमितआ मा होनखो अके डिएन होनदों आरोना आदसा सिनायो होमबा सुमितआ एसबिआ जोंहा एस बसुमतारी जोंहा मा होनखो दे जागोन आगै सना होनदों आरोना जा एस सिस्टारा आङो दायो खालामथावाना मा होनो सिस्टार दायो बेक हरगोन आं कमेन्ट भिडिअ नायनानै कमेन्ट लाइक हरगोन आङो कमेन्टबो हरगोन दे मा होनो एस बसुमतारी सिस्टार ओमफ्राय जोंहा बुकुला आरमान एन नोंखौ आरमान आं नोंखौ आइ होनदां बुकुला मा होनखो आरमान आं नोंखौ आइ होनदां आरोना बुकुला जोंहा ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनखो ओंखाम जाबाय नामा होनदों आरोना ओंखाम जाबाय नामानो सोरखौ सोंखोथाय सुमितआ ओमफ्राय जोंहा मा होनो रजेया नै जाथ'वाखैनो डिएन होनदों जाथ'वाखैनो डिएन खिथादों रजेया सुमितआ जोंहा गोमा हरगोन नै ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो ओंखाम जाखांबाय नामा सुमित होनदों आरोना ओंखाम जाखांबाय नामानो सुमित सोंदों रजेया ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो जागोन एस बसुमतारी जागोन दे आगै सना होनदों आरोना आङो बे हरगोन दे नों कमेन्टबो हरगोन आया मबाइला अबेनि जाखो माबा एस बसुमतारीया सिस्टारा ओमफ्राय जोंहा मिस्टार फैबाय नै आंहा टाइम गैथ'लालै डिटेल लाइकल' दे होनदो दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा मिस्टारानो हाय रजे मावजि ओंखि होनदों नै नोंखौ रजे माबाया मिस्टारा
ओमफ्राय जोंहा रजे मा होनगोन सुमित बहा दं नों दासान्दि माथो नुथारा नोंखौ होनदों आरो ना रजेया सोंदों नै अबाव दंनो आरो ना नुथाराखैनो दासान्दि ओमफ्राय मा खालाम जा मिस्टारा मा खालामदों रजे गोथै ओंखि होनबाय खोमाहाय रजे नोंखौ नै माबाया मिस्टारा ओमफ्राय जोंहा सोरां वारिया मा होनखो जोंहा थांखो र' सोरां वारि अके मा होनखो फार्स्ट टाइम नामा लाइभआ आब' होनदो ओहो फार्स्ट टाइम नङा मा होनो सोरां फैगासिनो आं गोबाव जाबाय एसे ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन आङो मिस्टारनि कमेन्ट नुवा दे होनदो हा मिस्टारनि कमेन्टखौ नुवानो मानो मिस्टारनि कमेन्टखौ नुवाखैनोहाय माबाया रजेया ओमफ्राय जोंहा सहिदा मा होनखो दुर्गा फुजानि आंनि अननायखौ बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय जों बयबो रंजा खुसि फुजाखौ नायनो हायो नाथाय जों बयबो मोजां रंजा खुसि न'नि फारसे गिदिंना फैफिननांगोन गोजोन्थों होनदों आरोना जोंहा माबा सहिद बसुमतारिया आरोना दुर्गा फुजानि बयखौबो माबा खुलुमहरबाय आरोना सेम टु इउ होनदे सहिद बसुमतारि ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो रजे होननानै गाबहरबाय नै माबाया मिस्टारा ओमफ्राय जोंहा मा खबर होनदों ना आंथ' सिनायला नालाय मा खबरखौल' फरायनोसै आं खबरा दंथ'यो बिदिनो नोंनिया माबोरै दं ओमफ्राय गाखोआ मा होनदों रजे मालायफोर बायदि फै जोंहाबो दोनखारलांनोसै जोंहाबो बांलादेशआव होनदों आरो ना रजे मालायफोरबायदि दोनखारलांनो लिंबायहाय बांलादेशआव रजे नोङो नै गाखोआ नोंखौ ओमफ्राय जोंहा बुकुला मिस्टारा जोंहा रजे गोथै ओंखि आंनि कमेन्ट हाइट लादों दाखालै होननानै गाबदों आरो ना दाखालै आदसा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो गाखो नांगौ नामा होननानै मिनिदों आरो ना गाखो नोंगौ नामा होनदों जोंहा रजेया ओमफ्राय मिनिदों आरो ना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो मिस्टार सरि दे आं नोंनि कमेन्ट नुवा दे होनदों बिदिसो जादों होनबा आयु मा बिदिबो जायो एफा मेन चेनेलजोंबो गिदिंजाया माथो होनबा सोर बानायोलै बिदिखौबा होनदो ना लक्ष्मिया जा मा होनखो आब' सना लाभ इउ सना दाना थेंक इउ लक्ष्मि आगै लाभ इउ टु लक्ष्मि ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो फै बिमा हिमालया हटेलाव कफि लोंहैनि होनदों ना हिमालया हटेलाव कफि लोंनो लेंहरबायहाय मा होनो गाखोआ नोंखौ माबा रजे ना सोरखौ लिंहरखोहाय नै रजे नोंखौ लिंहरदोंदां आगै ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो गाखो बर' होननानै मिनिहरदो आरोना गाखो बर' होननानै मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा रजेया जोंहा मा होनखो मिनिबाय आरोना जोंहा रजेयाबो ओमफ्राय जोंहा रसमकुला हाय बोला है हाय रसमकुल हाय हाय कैसे हो थैंक यू मेरे विश में आने के लिए ओमफ्राय जोंहा सुमिदा मा होनखो आंना नेटवार्क प्रब्लेममोन रजे ओंखि होनोना नेटवार्क प्रब्लेममोन आरोना माबा सुमितनिया रजे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो मिस्टार टाइगारा मा होनखो फै गाखो बर' 30% डिसकाउन्ट होगोन हा होनदों आरोना मिस्टार टाइगारा
भैया रेशमे खोला जा ठीक बोला है अच्छा ठीक है ओके मिस्टर अजहा ब्लू प्लीज ना भैया रोजिया सुमिदा जामानखो बिनिखायनो आंखौ नुवाखैमोन नों होनदों बिनिखायनो आंखौ नुवाखैमोन नों होनदों रजे नै ओमफ्राय जों सुमिदोंखि होनदों नै माबाया बिदिसो जालायलायो माने एलबिफ्राबो आच्छा ओमफ्राय जों गाखामानखो पानबारि बाजाराव हासुगुलायनाय लोंहैगोन आङो बिमा आयु सोर जाखोबालाय पानबारि बाजारावसो हासुगुलायनाय लोंहैगोन सोर जाखोलै हासुगुलायनाय लोंहैनायालाय लोंग्रायालाय जारलाहाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो रजे कमेन्ट नुबायना नुवा गोथै ओंथि होननानै हारहरबायनो रजे कमेन्ट नुदोंना नुवाखैनो मिस्टारा सोंहरदो आरोना ओमफ्राय हारहरदों नै ओमफ्राय जोंहा ख'आ हाय मेरना हाय ख' ओमफ्राय जोंहा सुमिदा मा होनखो दुखु दाजासै रजे ओंथि दायो आङो फैबायना होनदों दुखु दाजासैनोहाय रजे सुमिदा फैबायनो आरोना जोंहा रजेया सुमिदोंखि होनबाय जोंहा रजेया आङो रजेनो माबा खालामहरनो र' ओमफ्राय मिस्टार नुबाय होनदोंना नुबायनो मिस्टार खदालबासो ओमफ्राय जोंहा रजेया गाखो होनदों आरोना ओमफ्राय दिना नायदों गाखो होननानै नायदों नै जोंहा दै आं रजेखौ साब खालामो जोंहा गाखो होनानै नायबाय ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो रुद्रा बर'आ मोखां खावसे लाइभ भिडिअ होनदोंना औ मोखां खावसे गैयिखौनो होनांसिगोनहाय सनाफोर भिडिअ'आबो गुसुंसो नालाय भिडिअ'आबो जोब्बाय नै माबा रजेनिया रजे आगै मोनसे साब खालामहरबाय आङो र' दा खालामहरबावनोसै आं दसे थानानै मोखां ओमफ्राय मिस्टारा मा होनखो सु सालथे आंनिजों मा बेलाय हा सु सालथे आंनिजों मा बेलाय हा होनहरदो आरोना सुमिदा बिके बाजै गावदां मा खबर नोंना होनदो आयु दासो सोंनो रोंबाय सुमिदा दंथ'यो आंना बिदिनो गेजेरावनो आंनाबो सुमित नोंनियालाय माबोरै दं नोंनिखौ खिथादो दे होनदो ओमफ्राय जोंहा इण्डिया आच्छा इण्डिया सल ओमफ्राय जोंहा बिके सना मा खबर होनदों आरोना इण्डिया सल्डार अके आंना खबरा दं बिदिनो मोजांथ' ओमफ्राय नोंनिया माबोरै दङ इण्डिया सल्डार ओमफ्राय जोंहा समबारुआ जोंहा मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिया मा संखोथाय सिस्टार गेदेरा ओमफ्राय नै पनिर संगोन आरोना फिसालाफोरनो पनिर नै पनिरखौ दा संनोसै आङो ओमफ्राय जोंहा सुमिदा टाइगार हामिनि होनदों आरोना इण्डिया सल्डार इण्डिया जोंहा मा होनगोन लाइक दानबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे मा होनो इण्डियान अके ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगोन वेलकाम सागोर आच्छा सागोर सुब्र सना होनना मिनिहरदों आरोना
मै एसे सागरनि नारिनिया ना आङो मैया नेक्स्ट एलबि होनायावबो लाइक होदोंमोन आं बेनो नुवासै नामाथाय बेयो सागरा ओमफ्राय है नुला खोमालै साननानै कमेन्टखौ नुहरासै आं ओमफ्राय जाय इण्डियाना मा ओंखाय जोंहा रजे नों बाव फैबाय होनदों ना रजे नों बेयाव फैबाय होनना सोंदों नै ओमफ्राय जाय इण्डियाना मा होनखो अनार ना थेंक इउ गाखोआ जा मा होनखो लक्ष्मी बिकेनि ब्लगाव बरहायबाय होनदों आरोना लक्ष्मी बिकेनि ब्लगाव बरहायबाय होनदों गाखोआ रजेया जा इण्डियान होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो गोथै ओंखि मा जाखो होननानै गाबदोलै ओमफ्राय जोंहा इण्डियाना कमेन्ट होनदों आरोना ओमफ्राय जोंहा इण्डियाना मा होनखो रजे दे आंनावसो फार्स्ट फैखादोंमोन ना होनदों ना रजे दे आंनावसो फार्स्ट फैखादोंमोन ना होनदों ओमफ्राय जोंहा रजेया अन आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा अंकुश बर'आ मा होनखो आब' मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनि आगै नोंनियालाय माबोरै दं ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो इण्डियान मा खालामदों होनदों ना मा खालामदोंनो रजेया सोंदों सुमितआ जोंहा आंना नोंखौ नुना खबरा फाथा फाथि जाबाय दिनै हाहा होनबायहाय मा फाथाहायलाय बायला बायलि नामा फाथा फाथि बायला बुलासो जाखो ना माखो फाथा फाथियालाय सुमितनियालाय जारलालै मिनिबावबाय ओमफ्राय इण्डियाना जा मा होनगोन आंखौ सिनायबाय बे सालिया दासिमबो हा मिनिबाय आंखौ सिनाया बे सालिया दासिमबो होननानै मिनिबावलायो आरोना आंखौ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा डिएन थेंक इउ जोंहा रुद्रा बर'आ मा आंखौ फुल फेस आनलक होनदोंना ओमफ्राय जोंहा अर्गेन हेल' होनदों ना हेल' अर्गेन गुड मर्निं अर्गेन जी अर्गेना 33 लाइक देन अच्छा थेंक इउ लाइक देने के लिए अर्गेन ओमफ्राय जोंहा इण्डियाना मा होनखो क्या कर रहा है अर्गेन अपि ओमफ्राय इण्डियाना जोंहा मा होनखो रजे नोङो नुखाबाय रजे नों नुखाबाय आङो जौ अफिसाव दं होनदों ओमफ्राय हार्ट हरदों आरोना आं जा ना जौ जाखो जाथ' जाबाय जौसो जागोन ना अफिसाव दं होननानै हार्ट हरबाय गाखोआ जामानखो रजे नाम्बार हरदो प्लिज होनदों ना नाम्बार बिबायहाय माबाया गाखोआ ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो हाय हेल' अर्गेन गुड मर्निं देना हेल' बोला है गुड मर्निं बोला है अर्गेन आपको रजे ने ओमफ्राय जोंहा गोराना हाय होनबाय आरोना हाय गोरान ओमफ्राय जोंहा सुमितआ हा मिनिदों आरोना मिनिबावबाय ओमफ्राय अंकुश बर'आ जोंहा मा होनखो आंनियाबो मोजां आब' होनदों दे आगै मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय मिस्टार टाइगार अन थेंक इउ अर्गेना मर्निं टु इउ रजे बोला है ऑर्गेन ने ओमफ्राय जोंहा मिस्टार ऑर्गेना जा रोजे कैसे हो बोला है रोजे पूछ रहा है ऑर्गेन ने कैसे हो बोला ओमफ्राय जोंहा मिस्टारा अदालगुरि लिरदों आरोना इण्डियाना जों मिस्टार टाइगार सोर जाखोलाय होनदों आरोना इण्डियाना सोंदों मिस्टार टाइगार सोर जाखोलायनो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मासपाट लिरदों आरोना ओमफ्राय उदालगुरि लिरदों ओमफ्राय चिरां लिरदों ओमफ्राय इण्डियाना जोंहा मिस्टार बा होनदों आरोना मिस्टार बा होनदों रजेया जोंहा नंगौ नामा इण्डियान होनदों आरोना ओमफ्राय जोंहा उदालगुरि ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनखो मैं आपका लाइक डन करने आया है बोला थैंक यू वेरी मच ऑर्गेन लाइक करने के लिए मतलब आता है ना बिजी मतलब बिजी होने से भी आता है ओके थैंक यू वेरी मच मान ऑर्गेन दिल से ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो मासपाट लिरदों आरोना सुमितआ जोंहा थाथ' र' आंनि मान्दि बेबिया एलबि होदों दसे थांनि होनदों ना मन्दिरा खोमा ना मन्दिराखौ होनदों ना मन्दि होनदों आदसा दे मा होनो सुमित दे थां दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा बिदि नायबाय आरोना रजेया जोंहा गाखो गैया
सरि गैया होनदों जानाय रजेया गैयानो ओमफ्राय जा इण्डियाना मा होनगो बिके बिउटिफुल होनदों आरो ना बिउटिफुल बावसो नामा जावख्ला खदाल गोबौजों जावना नाङा दे मा होनो इण्डियान सल्डार आदसा ओमफ्राय मिस्टारा मा होनखो रजे होननानै नायदों आरो ना ओमफ्राय इण्डियाना सं साहा लोंना फैनो होनदों ना सना साहा लोंना फैनो होनदोंनाय ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो सागोर सुब्र सना होनदों ना होननानै गाबबाय नै मिस्टारा गाबबावलायो नामा रबिकान्तआ जा मा होनखो फुजानि खौरांफोरा माबोरै मादै होनदों आरो ना फुजानि खौरांफ्रा जेबो गैथ'आ र' रबिकान्त फुजायाथ' जानोसैयानो आरोना ड्रेस एरि बायनाय जायाखै दायोसो मा जायो फिसालाया दुर्गा फुजानि मा होनो ड्रेस नांगौलै मालायफ्रा बायजोब्बाय जालायो आरोना स्कुलनिया लोगोफ्रा बायजोब्बायनो फिसाला ड्रेस बिदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा रजे होननानै बिदि नायबायनाय ओमफ्राय इण्डियाना जोंहा मिस्टार होननानै हार हरबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बिदि नायबाय अर्गेना जोंहा मे बिजि हु मेम स' टेक केयार मैम रोजे बाय सी यू लेटर बोला है हार दिया है कोई बात नहीं रोजे जी बिजी है तो रोजे ऑर्गेन ने बाय लिया है बिजी है बोला है ओमफ्राय जोंहा मिस्टारा रजेया आंखौ सैया सागोर सुब्र होननानै गाबदो नै ओमफ्राय मिस्टारा अर्गेन होननानै आनामिका जा मा होनखो हेल' बाजै सना मा खबर होनदाना खबरा मोजां आंनिया आगैया मा होनो बिबोनां आनामिका नोंनिया माबोरै दं खिथादो दे ओमफ्राय ओइसकिया मा होनखो हाय गुड मर्निं आब' होनदाना ओइसकिया गुड मर्निं आगै ओमफ्राय मिस्टारा जा अर्गेन रजे मेरा है होनना अच्छा रजिया जा अर्गेन मैं ठीक हूँ आप कैसे नेट प्रॉब्लम बोला है ऑर्गेन सॉरी रोजे का नेट प्रॉब्लम हो रहा है ऑर्गेन ने बाय लिया है रोजे बिजी है बोला रोजे ओके ऑर्गेन बाय बोला रोजे की बाय बोला है ओमफ्राय जोंहा रबिकान्तआ मा होनखो फुजाया माहाय जायो नोंसिनिया मादै होनदों आरोना फुजायाथ' खाथियावनो जायो जों मा होनो फुजा जाग्रा खाथियावनो दं आरोना बांद्राय गोजान नङा रबिकान्त आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो आगैलायनो मादै लिंदोंना फिसालासो लिंनांसिगोन रबिकान्त फिसाला बाबा लिंसै बाबा दै ओमफ्राय जोंहा मनरन्जना मा होनखो मा खालामदों बिमा होनदों नामा जेबो खालामाखै मा होनो मनरन्जन आनामिकाया मा होनखो मोजां आंनाबो बाजै होनदों मोजां जानांगौ दे आगै बिबोनां सना फैसा ओइसकिया मा होनखो आप कैसे जागा से आप किसी जगह से हो आप किसी जगह से हो किसी जगह मतलब आप किसी जगह से हो मतलब आप कहाँ से बोला ना मैं आसाम से हूँ आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो अन ना आलु लेमनांगौमोन जीबना भाभी आप कहाँ आप
भाभी जी आप खाना खाया बोला है। अच्छा मैं मतलब जीवन खाना नहीं खाया है। मॉर्निंग में मैं मतलब खाना नहीं खाता, ओनली चाय पिया है मैंने, चाय पी लिया है। आपका खबर कैसा है जीवन? ओमफ्राय जा रजिया अन दाना थेंक इउ। आं नोंनो मोनसे साब बानायहरबाय दे रजिया आगैनो। ओमफ्राय दा माबाना हरगोन आं र' कमेन्ट खम दसे थानानै। SBI नुजाफैदों हाय गुड मर्निं आब' खबर मोजां ना होनदोंना SBI आगै गुड मर्निं। ओमफ्राय खबरा मोजांखौनो होननांसिगोन आगै, दं बिदिनो दंथ'यो SBI आगै। नोंनिया माबोरै दं? ओमफ्राय जोंहा मिस्टारा जोंहा मा होनखो आङो ओंखारबाय दे होनदो। अ दे मिस्टार। ओमफ्राय मिस्टारा मा होनखो बाय बाय बिके होनदो। अ दे बाय बाय। मा होनो मिस्टार रजे जोंहा अन होनदों आरो ना। थेंक इउ रजे। थांखोसै आंनियालाय गोमालायबायसो। ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो जिबना मा होनखो मेरा खाना अच्छा मेरा खाना अच्छा है भाभी जी मैं तेरे साथ मिलना कहा गया रे रो एक मिनट है। मेरा खाना अच्छा है भाभी जी मैं तेरे साथ मिलना चाहता हूँ बोला। आप कहाँ से हो जीवन? ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बाय बाय मेरा खाना अच्छा है मतलब खाना हो गया आपका जीवन। ओमफ्राय जोंहा मिस्टारा बाय बाय गोथै ओंथि होनदों, बाय बाय होबायनो माबाया मिस्टारा रजे। ओमफ्राय जोंहा रजेया अके बाय मिस्टार होनदाना अके बाय मिस्टार होनबाय आरो ना माबाया रजेयाबो। ओमफ्राय जोंहा प्रिन्ट नार्जारिया जोंहा मा होनगोन आब'निया मा मबाइल? आंनिया माबा रिलोम आंनि मबाइला आं एलबि होबाय थानाया। प्रियान्त नार्जारि आगै रिलोम आंनि मबाइला। ओमफ्राय जोंहा गोबिन्दाया हाय दाना हाय गोबिन्दा SBI आगैया जोंहा मा होनदों आंनाबो दङ मोजां गाज्रि गेजेरावनो दं। चाइना करियाननि अननायाव चाइना करियान लिरदोंना नि अननायाव होनदोंना आगै। चाइना करियानानो मोजां दे, मोजाङैनो थानांगौ आरो ना आगै, गेजेरावनो दङ आरो। ओमफ्राय जोंहा मिलना मा होनदों हेलौ फ्रेन्ड्स होनदाना हेलौ फ्रेन्ड्स मिलन। ओमफ्राय SBI जा मा होनखो लाइक डान 33 + 34 होनदों। थेंक इउ SBI आगै गोजोननाय थाबाय दे आगै। मिसिङा मा गाबदोंहाय। ओमफ्राय जोंहा मिलना मा 34 लाइक डान होनदों। थेंक इउ मिलन। ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो बेलेग बड'आ मा होनखो बेलेग इन्टेक्सनसो बिना होनदों आरोना इन्टेक्सनसो बिना मा होननाय जाखो होनदों रजिया अन आरोना DNआबो। ओमफ्राय बिनुआ जोंहा हाय बिउटिफुल होनदों आरोना हाय हेन्डसाम बिनु। ओमफ्राय जोंहा DNआ अन थेंक इउ रजिया अन मिलनाबो अन थेंक इउ DN अन थेंक इउ गोबिन्दाया जा मा होनखो कट तुमार होनदाना मरकर आसाम। ओमफ्राय जोंहा SBI आगैया मा ओंख्रि जानायमोन होनदों। ओंखामखौनो जाथ'वाखै आगै। माबा SBI आगै साहाल' लोंबाय आङो फुङाव। ओमफ्राय जोंहा DNआ अन होनदों जिबना जोंहा मा होनगोन चिकेन से खाना खा लिया। मैं तो चिकन से खाना खा लिया। आपका जो खाना है कैसे बनाया बोला है। मतलब आप चिकन से खाना खा लिया है। हमारा मतलब कहा
क्या बोला खाना कैसे बनाया मतलब क्या सब्जी है पूछ रहा है ना सब्जी तो हमारा भी होगा पनीर आलू और बता नहीं क्या क्या होगा है जीवन क्या क्या सब्जी होगा बता नहीं है बाद ये देखो पनीर है पनीर और मतलब आलू बना के खाऊंगी अभी तो कुछ नहीं बनाया जीवन बाद में बना के खाऊंगी ओमफ्राय जा मिलना मा होनगोन DN सोर जाखोमोन होनदोंना सोर जाखोमोननो मिलना सोंदों जा मुकुआ मा होनखो कहाँ से हो बोला है मैं आसाम से हूँ इंडिया आसाम से ओमफ्राय DN आ जा मा होनखो मिलन आङो दोहोन होनदों आरोना मिलन दोहोन आरोना DN आ ओमफ्राय जा मिस्टारा इदि मिस्टारा जा इदि नायखुमादो आरोना ओमफ्राय DN आ ओमफ्राय मिलना जा अन थेंक इउ SB आगैयाबो अन थेंक इउ आगै ओमफ्राय मिलनाबो जा अन थेंक इउ DN अन थेंक इउ मिलन थेंक इउ DN थेंक इउ जा बिनुआ जा हाय बिउटिफुल बोला हाय हेन्डसाम कैसे हो ओमफ्राय जा DN आ अन दों मिलनाबो अन थेंक इउ मिलनाबो अन थेंक इउ मिलन अन मिस्टार बारखो आच्छा DN BTY BK खौ 50 लै होनदों मिस्टार बारखो सोर जालाखो मिस्टार बारखोआबा ओमफ्राय जा SB आ मा होनखो बाय आब' एसे बेस्थ जाबाय दे जेबो नङा आगै SB गोजोननाय थाबाय आगै सापर्ट होफैनायनि थाखाय दसे समबाबो SB आगै बाय दे ओमफ्राय जा मुकुआ हाय होनदों ना हाय मुकु ओमफ्राय जा प्रियांत नार्जारिया मा होनखो आब'आ माहानि होनदों ना आङो मा होनो आसामनि आगै ओमफ्राय आं मा होनो बङाइगाव थायो आरोना ओमफ्राय जोंहा DN आ मा होनखो सालथे नोंसो हा होनदों ना सालथे नोंसो हा होनना मिनिबाय माबा DN आ सिनायबाय खोमा आरोना ओमफ्राय मिस्टार बारखा अन हा होनदो सोर जालायखो सिनायला बेखौबो मिलना जा हार हरबाय आरोना थेंक इउ मिलन ओमफ्राय DN आ जा मोनखो बारखो सालथे हा मिनिदो ओमफ्राय जिबना जा मोनखो सात निपाना फाबिया को बनाया है खाना निबाना ओके फाबिया को बनाया है खाना सात निपाना ओमफ्राय जा मा होनखो ओमफ्राय मिस्टारा जा मोनखो सालथे हा मिनिदों आरोना बिक्रमा जा हेलौ बाजै सना फुजानि खबरालाय होनदों फुजानि खबरा दं बिदिनो मा होनो बिक्रम दंथ'यो फुजा जाबा जाहैनोसै होनदों ओमफ्राय DN आ जा सालथे हा मिनिदों आरोना जिबना जा मा होनखो मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ होनदों आरोना आं नोंखौ हामजागोन देबो वर्मा है आं नोंखौ हामजागोन अच्छा त्रिपुरा से है ना ओमफ्राय जोंहा मा होनखो मिलना अन थेंक इउ DN आ जा सालथे होनना मिनिहरदों आरोना ओमफ्राय जा लाभलसा खांसा कैसे पाबी बोला ना कंसा पाबी कैसे भाभी बोला क्या कंसा कैसे हुआ कंसा पाबी ओमफ्राय जा DN आ मा होनखो बारखो सालथे होनना मिनिदों आरोना ओमफ्राय जा मिस्टारा DN सालथे बारा मिनिनो नाङा मिथिगोन नङाब्ला हा होनदों आरोना बिदिसो आरोना आच्छा र' बारखो मिथिबाय आं आच्छा बारखो नंगौना नङा बेबा आं साननायाबा ओमफ्राय जोंहा मिस्टार मा होनखो सोराङा जा मा होनखो हाय आब' मा खालामदों होनना जेबो खालामाखै आगै सोरां ओमफ्राय जोंहा DN आ मा होनखो सालथे थैयाबानो जाबाय हा होनदों आरोना थैयाबानो जाबाय होनना मिनिबाय DN आ क्रिस गुरु जा मा होनखो हाय बोला है हाय क्रिस गुरु कैसे हो
कृषक गुरु ओके कैसे हो विकास विक्रम अजा लाइक ना थैंक यू लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जीवना मा होनखो आप मेरे साथ शादी करेगा भाभी बोला है मैं तो ऑलरेडी शादी शुदा हूँ जीवन ओमफ्राय जोंहा मा होनखो कृष्ण गुरु अमंक where are you from you look like Nepali girl बोला है अच्छा मतलब from Assam है I am from Assam India ओमफ्राय you look like बोला नेपाली like अच्छा girl नेपाली जैसा मतलब नेपाली जैसा दिखता है ना ओमफ्राय जोंहा सबिताया मा होनखो हेलौ आब' लाइक दानबाय थेंक इउ आगै सबिता गोजोननाय थाबाय दे सोरनि एलबियाव साब खालामदोंमोनथाय गोजोननाय थाबाय आगै लाइक होबाय आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा प्रियाया मा होनखो साबस्क्राइब खालामना होबाय ना नों आब' सना होनदों आरोना प्रिया आगै बानायबायथ' आङो कमेन्ट हराखै नामा आङो र' प्रिया बिश्वकवि याव थांखो प्रियायालाय आच्छा कमेन्ट हरनायना हराखैमोनलै नोङो आगै आंथ' दहाय बानायजोब्बाय मानसिफोरनिखौ प्रिया बसुमतारी नों कमेन्ट हरनायना हराखैमोनबा बानायना हरनि र' आं नैबे मबाइलजों दे मोनसेजों आं गैला ओमफ्राय कमेन्टआ रावनिबो गैला आं बानायहरजोब्बाय दहायो मानसिफोरनिखौ सोर सोरनि दंमोन आं नैबे गंसे मबाइलजों बानायना हरग्रोनि र' ओमफ्राय दा गंसेजों बानायनोसै आङो कमेन्ट मोनाखैमोन कमेन्ट हरनायना हराखैमोनबा कमेन्ट मोनासै माथो आङो प्रिया आगै आं नै साब बानायहरबाय दे गंसेजों नैबेजों प्रिया बसुमतारिया नै बानायहरबाय आङो नै साब बानायबाय आगै प्रिया ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो आं लाइक हरबाय आब' सना होनदों थेंक इउ रमेश गोजोननाय थाबाय आरोना लाइक होबाय आरोना थेंक इउ भेरि माच दियाना जोंहा मा होनखो साते गाखो बर' हा होनदों सालथे गाखो बर' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिएना मा होनखो सुवाद सालथे हा होनदों आरोना मिनिगासिनो सालथे आच्छा सुमित नामा ओमफ्राय जोंहा सबिताया मा होनखो बिसोर गाखो होनबा सबिताया अन थेंक इउ आगै सबिता गाखोआ जोंहा मा होनखो सबिता साइज जाथारबाय माथो होनदों नै सबिता आगै नोंखौ माबाया गाखोआ साइज जाथारबाय माथो होनदों आरोना गाखोआ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो सबिता सना दिनैसो नुबाय आं होनदो दिनैसो नुबायनो नोंखौ मिस्टार बारखो आच्छा मिस्टार बारखोआबो दिनैसो नुबायनो सबिता नोंखौ आगै ओमफ्राय गाखोआबो ओमफ्राय जोंहा र' सोरनि थालांदों मिथि मोदानमोनहाय खायलें नायनोसै आं मिथिसार बसुमतारिया आब' आङो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो मिस्टार मिथिसार ब्लग होनदों मिस्टार मिथिसार ब्लग कमेन्ट हरनानै दोन मा होनो मिथिसार बसुमतारी आगै कमेन्ट हरनानै दोन भिडिअआव आं बेग हरगोन भिडिअआ जोब्बाय दे प्रिति नोंनिया नै आंनिजों साब खालामहरग्रोबाय प्रितिनिखौ माथो थांखो
मिथिसार आगै कमेन्ट हरनानै दोन दे आगै बे मिथिसार ब्लगजों कमेन्ट हरनानै दोन सना ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनदो बिदि हरबाय आरोना प्रियाया जोंहा हरदों आब' होनदों अ हरदोंमोन आरोना होमबा खालामदों खोमा आङो आगै रावनिबो गैला दा नायफिनबावगोन आं ओमफ्राय होमब्लाबो आं नोंनो नैबे मबाइल गंसेजों साब हरग्रोखाबाय दा खनसे नायबावनोसै आङो ओमफ्राय जोंहा मा होनदों डि एनआ र' दे अन दं होनदों अ दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो डि एन सालथे गाखोआ आं नङालै होनदों बारखोआ मिस्टार बारखोआ जोंहा डि एन सालथे गाखोआ आं नङालै होनदों सोरखौ सानखो बियो होनदों ओमफ्राय जोंहा गाखोआ मिस्टार बारखोआ नङानो ओमफ्राय जोंहा सबिताया मा होनखो गाखो बर' होनदों आरोना जोंहा माबाया सबिताया गाखो बर' होनना रायलायहरबाय गाखोआ जोंहा मा होनखो मोदानखोबा मबाइलालाय आयु मा लिरखोहाय मोदानबाय गाखोआ मा लिरखो सबिता बुजि फसायबायलै जारौ होनदों आरोना गाखोआ फसायबायनो सबिता नोंखौ आरोना ओमफ्राय सबिताया मा होनगोन सिनायाखै आङो दे खोन्थालाय होनदों सिनायाखैनो खिथानांगौनो आरोना सबिताया सिनायाखैनो खिथाना लानांगोन आरोना देबरासआ जोंहा थु होनदों आरोना देबरासजि रुम देबराज अके मिस्टारा जोंहा मा होनखो सबिता ओंखि आंनि होननानै हार्ट हरबायनो ओमफ्राय जोंहा सुपार where are you from sister बोला I am from India Assam सुपार ओमफ्राय जोंहा कपार ना ओमफ्राय अके जोंहा सिजौआ मा होनखो गोदान लोगो होनदों ना गोदान लोगो होनबाय सिजौआ गोदान लोगोआ ना थेंकिउ सिजौ गोजोननाय थाबाय ओमफ्राय माबा मा होनखो जिबना जोंहा मा होनखो फाबि जि फाइयाखौ देखकर मेरे साथ अच्छा फाबि जी भैया को छोड़कर मेरी साथ आ जाओ बोला भैया को नहीं छोड़ सकती ना भैया भी अच्छा है जीवन ओमफ्राय जोंहा सिजा मा होनखो गोदान लोगो होनबा सरि फरायखांबाय आङो ना सबिताया जोंहा मा होनखो दे खोन्थालाय सिनायासै आं मिस्टार बारखो ना अशकसो नामा होनदों आरोना सबिताया जोंहा सिनायासैनो सोरखौ बारखोखौ सिनायाखैनो मिस्टार बारखोखौ सिनायासैनो सबितायाबो जोंहा गाखोआ मा होनखो बारखो आंखौ आंजों बुलायनो नामा जाय देरहायो आच्छा बारखो आंजों बुलायनो नामा जाय देरहायो बेनो सबिताखौ मोननायनि होनदोंना मोनगोन आरोना ओमफ्राय जोंहा गाखोआ डि एन सालथे होनदों आरोना गाखोआ डि एन बाय डि एन या
मिस्टेक जादों गैया माथो एलबि होदों बिसोरालाय ओमफ्राय जोंहा सिजौआ मा होनखो लाइक हरबाय आंदों दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सिजौ गाखोआ मा होनगोन लिरनानै दानख्लालायो आंहा सिनाय हायाहाय ओमफ्राय मा होनगोन गैला बिमा थांथ'नोसै आं होनदों दे थांथ'नोसै आरोना सार्स गैला आरोना दे आंनि जि दंमोन हेलो कौन है गाइस लोग मेरे बेस्ट फ्रेंड में प्लीज कमेंट कीजिए प्लीज ओमफ्राय सिजौआ मा होनगोन ओंखाम जायाखै नामा होनदाना ओंखाम जायाखै आङो फुङाव ओंखाम जाया मा होनो सिजौ आङो ओमफ्राय हेलो गाइस लोग मा होनदों माबा सिजौआ दासान्दै माबा जब मावनाय बादि मोनखादों आङो नोंसाखौ दासान्दै आरोना दासान्दै माबा जब मावनाय बादि मोनखादों आं नोंसाखौ होनदों सान्दै जबा मा होनो आंथ' मावा बोरायासो मावो सिजौ हेलो कौन है मेरे बेस्ट फ्रेंड में प्लीज कमेंट कीजिए कमेंट कर दो और बोला प्लीज सुहाना गुड मॉर्निंग बोला है गुड मॉर्निंग सुहाना कैसे हो सिजौआ मा जब मावो बिनानाव होनदोंना बोराया मा होनो डिफेन्सआव मावो
नों अबेनि जाखो सिजौआ अबेनि जाखो आदाया सोंनाय जायाखै मा जब मावो बिनानाव ओमफ्राय जोंहा तेरे लिए आगै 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 बोला ना तेरे लिए आगै तेरे लिए आगै अच्छा तेरे लिए आगै अके ओमफ्राय जोंहा सिजौआ दानो बोराय होनो नामा आङो बोराय बोराय होनो नाङा होमबाना ओमफ्राय आङो सनितपुर सारिदुल फारानि होनदों आदसा दानो बोराय होनो नामा आं सनितपुर सारिदुबारानि होनदों आदसा सनितपुरनि आरोना दा मा होनो 12ता जाथोसै नामा आं एकबारल' आङो थ' बेखायनो 12 जाथोंसै र' 12 थांसान्दै आं माबा दसे थानोसै 12तासिम थानोसै सिजौआ दा खबरा माबोरै दं खबरफ्रा सनितपुरनि ओमफ्राय दिए ना मा होनगोन एलबि दोनदोलै बिखे किउट होनदों आदसा दोननोसै र' सना होनदो ओमफ्राय जा इयारा मा होनखो बाजै आंनोबो आदसा बाजै आंनोबो जायगा हो होनदों ना जायगा दङथ' मेरला यार आगै सना जायगा दङब्रा ओमफ्राय जोंहा जायगा सिजौआ मा होनखो सोलोंथाइ बेसां नोंना सोलोंथाइया बेसेबां नोंना होनदों आं बारा माने फरायाखै आदा कलेज एसे गादों मेट्रिक पास जानानै फार्स्ट इयार सिजौआ दा ओमफ्राय जा मनि ओमफ्राय जा मनरन्जना मा होनखो माथो ओंख्रि जानायमोन होनदों आरोना मनरन्जना ओंखाम जाथ'वाखैनो मनरन्जन माबा पनिर आलु संनो नागिरदों आङो ओमफ्राय सिजौआ जा मा होनगोन आंना खबरा जोबोद मोजां होनदों आरोना दे मोजां जानांगौ आरोना आदा स्पेसियेल दं नामा जोबोद मोजां जादों आरोना सिजौआ दा ओमफ्राय जोंहा मा होनखो डिएनआ अन ओमफ्राय जोंहा मनरन्जना बहाथो दं नों आं न'आवनो दं मा होनो न'आवनो दं ओमफ्राय जोंहा बिन्द ब्रह्म मा होनखो बिनानाव दंना गैया बाजै नोंना होनदों आदसा बिनानावा दङमोन होनदों आरोना बिनानाव दं बिब' दं बिब' हाबा जाबाय ओमफ्राय सिजौआ अन होनदोंना अन आरोना थेंक इउ
भैया दिनेश क्या आपने मुझे याद किया? अरे याद करते रहते हो, आता नहीं है दिनेश तो। दिनेश तो आप मतलब गायब हो जाता है। आता है लेकिन गायब हो जाता है। ओमफ्राय यार मानगोन नोङो सैबा दासै अब्लाबो फैबाय आं बाजै सैयोब्रा मानो सैया बेलाय सैयो यार मानो सैया जानांगौ जाखो मानसियालाय मानसि होनदों ओमफ्राय जोंहा बिन्द' मांखो ब्रह्मआ अब्ला आंनो हरदो बाजै होनदो आरोना हरगोन दे हरगोन होनदो ओमफ्राय जोंहा माबा नायदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा दिक्सिता मा होनदों जोंहा हाय आब' होनदों आरोना हाय आगै मा खबर ओमफ्राय जोंहा डिएनआ एयार हा मिनदों एयारा मा होनगोन दं माखौ मिनिखो होनदों सरि डिएन माखौ मिनिखो होनदों आरोना औ माबा डिएनखौ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कि কৰি আছা দীক্ষিত ওকে কি কৰি আছা হৈছে আৰু না একো কৰা নাই এনে আছে আপোনাৰ খবৰ কি কি কৰি আছে আপুনি খবৰ কেনেকুৱা सिजौआदानो माबा साब खालामहरनो नागिरदोंमोन आङो र' मोनसे खालामहरगोन दे आङो सिजौआदा नोंनो माबा जाबाय हा आयु कुल कुलसो गिदिंबाय नामाब्रा ओमफ्राय जा एयारा मांखो दिक्सिता ओमफ्राय जा बिउटिफुल फैदो आरो ना दे थादो बाय होनदो मेसेजआ इदिसो आरोना बिनिया माबानिया बिउटिनिया दे थादो बाय सना इदि आरो बाय इदि दे मा होनो बिउटिफुल दे बाय दे ओमफ्राय जा एयारा मा होनखो गोरबो खनायाव मुगै बांसिन एसेल' जायगा नांगौ आंनो होनदों आरोना आयु मानो मुगै नांगौब्रा मानसिखौलाय आरो नोंबो गोरबो खनायाव जालायबावो नामा ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो एयार गावनो बा देखुरा एयार गावनो दाउला देखुरा हा होनदों आरोना ओमफ्राय जों ओइसपिया मा होनखो ओइ आब' मा खालामदों होनदो जेबो खालामाखै आगै ओइसपि गोजोननाय थाबाय दे आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय सिजौआ जा औ होनदों आरोना औ आं नोंनो दा मोनसे नैबे मबाइलजों माबा बानायहरगासिनो दं आङो र' दसे उनाव नों गैयाबाबो बानायनानै दोनहरगोन आं सिजौआ दा ओमफ्राय जोंहा बिउटिया मा होनखो लाइकल' बाय होनबाय दे लाइकल'बाबो जायो दे बिउटिफुल जायो दे लाइकल'बाबो मोजां दिक्सिताया मा होनखो तुमार होनदों ना तुमार सरि नाम्बार आच्छा नाम्बार ओमफ्राय जोंहा दिने मैं क्या लिखता है रे दिनेश नहीं लेने का अच्छा लेने का रे बाबा ये दिनेश का स्टाइल है तो क्या बोलूं रे दिनेश का मतलब लिखने का स्टाइल आपका ऐसा है दिनेश ओके मेरा जब ब्रोकन अमन को अच्छा भाभी जी कैसे है रे बाबा बोला मैं अच्छी हूँ रे ब्रोकन आप कैसे हो आप बताओ आप कैसे हो कहाँ हो ब्रोकन अमन का मॉर्निंग का ब्रेकफास्ट हो गया है क्या अरे बाबा बोला हाँ मेरा हो गया आपको तो पता ही है मेरा ब्रेकफास्ट कैसा होता है साई ओनली ओमफ्राय जा
Mangga donggol na Dinesh saja mangga sami ke सबकी बच्चे शाम के बच्चे जब भी बच्ची है राधा के मन में फ्रीड पता नहीं रे फरने का भी इतना हंडे प्रियोट जगी है बोला रे दिनेश बोलती हो रे मैं दे ओमफ्राय जायो आरो आंखो मुगै बांसिन आंनिथिं खेबसे नायहरदो ना अ नायगासिनोब्रा या नै नायबावबायसो जारलाहाय ओमफ्राय जोंहा डिएनआ मानके डिकेस्टा बीके का नंबर अच्छा 19102 कल फ्री हा होनदों ना डिएनए ओमफ्राय एसबिआ मानगो ओइ आब' ओइ आब' आं नाम्बार लालाय आब' आंनि नाम्बार लालाय होनदोंना ओइ आब' आंनि नाम्बार लालाय होनदोंना एसबिआ नांथ'ला दे आगै मालाबा लागोन एसबि बाबा आगै मालाबा लागोन दे ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो ओइ भाभी जी आज आपका बहुत खूबसूरत देख रहा है रे बाबा ओ ऐसा है चुपके से देख रहा है तो चुपके से क्यों देखा आराम से देखो ना ब्रोकेन देवर जी अच्छा ओमफ्राय जोंहा सच्ची में ब्रोकेन ओमफ्राय जोंहा सिजौआ मा होनगो आइडि गोबां दं नामा नानि नोंनाव आइडिया बारा गैया 7थासो दङ सिजौ आदा 7थासोल' दं खोमा 7था जागोन खोमा आरो बानायहरगोन आङो र' सिजौ आदा ओमफ्राय जोंहा आबिदा जोंहा लाभ इउ बोला है ओमफ्राय जोंहा डिएनआ बीके कैमरा नट डाउन प्लिज अच्छा मिलना जा ऑनर ना मिलना ऑन थैंक यू ब्रोकेना मान के मैं पी अच्छा है रे बाबा बोला अच्छा ही होना चाहिए रे अपी कहाँ है अपी मतलब ड्यूटी में है क्या ब्रोकेन देवर जी ओमफ्राय जोंहा मिलना अन हे यारा जोंहा मा होनखो बाजै आंनि गोसोआव बिराद दुखु होयो दाना बाजैया आंनि गोसोआव बिराद दुखु होयो दाना मा होनो यार मा दुखु होलायखोब्रा खुसि थानांगौलै मिनिनांगौ दुखु गारहरनांगौ ज्राबनो यार आगै ओमफ्राय जोंहा मिलना अन आरोना थेंक इउ डिएनआ जा यार माला मा दुखु होखो हो ब्र' हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिनेशआ शाम की बंसी जब भी अच्छा शाम की बंसी जब भी भजी है राधा के मन में फ्रीड अच्छे जागी है बोला रे भाई जब ब्रोकेना मान का अच्छा भाभी जी ये बात है क्या है रे बाबा बोला अच्छा भाभी जी ये बात है क्या मतलब क्या है रे बाबा बोल के ऐसा देख रहा है ना कुछ मतलब कुछ बात नहीं है रे ब्रोकेन देवर जी अच्छा जमायने बोला इसको बोला ना हाँ दुखुखौ ज्राब गारनांगौब्रा खुसियाव थानांगौ ने दुखुआथ' थाखायो नालाय गारहरनांगौ होनदो आंनाबा खर' साबाय थायोमोनलै एलबि होनानै खारबाय माथो एलबि होबाय थानानै आइ खर' साबाय थायोमोन आंखौनो ओमफ्राय जोंहा डिएनआ माने नोङो साइलेन्ट थाबा दिमागा एसे बेलेग जायोना मानसिया ओमफ्राय यारा जामांगो डिएन मैया होनदों नामा मैया डिएन माया होनदों आरोना यारा ओमफ्राय जोंहा तेरा नंबर मिलेगा क्या बोला रे दिनेश ने तेरा नंबर अभी नहीं मिलेगा फिर कभी लेना ओमफ्राय जोंहा हाँ भाभी जी हम अभी ड्यूटी में है रे बाबा बोला अभी ड्यूटी में ओके ओमफ्राय जोंहा एयारा हा मिनिदोंना एयाराबो जोंहा मिनिदोंना हा मिनिबाय डिएनआ जोंहा बिकेया माला दुखु होखो नों होनदां हा होनदों आरोना
ओमफ्राय जा सिजौआ मा होनगोन नोंनि भिडिअखौ नायनि दे रथ' होनदों आरोना दे मा होनो सिजौ आदा नायदे ओमफ्राय जा मा होनखो एयारा मिनिबा आं हा होनदों आरोना मिनिबा आं हा होनबाय दिएना जा ए आर ब्र हा होनदों आरोना एयाराबो हा होनफिनबाय ब्रकेना मा अच्छा मेरा प्यारी भाभी जी लाइक कर दिया है रे बाबा बोला थैंक यू रे ब्रकेन लाइक देने के लिए दिएना जा मा होनखो एयार बिकिया आंनिसो हा होनदों आरोना ओमफ्राय ब्रकेना मा होनखो भाभी जी हम ऑन है रे बाबा ठीक है बोला ओके थैंक यू मतलब ऑन रखने के लिए ऑन रखो ब्रोकेन और काम करो ब्रोकेन देवर जी ऑन रख के काम करो थोड़ा तो हेल्प करो भाई देवर जी ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो यारा जाहा हा मिनिया ना डिएनआ मा होनखो किसको आया मा थांखो आखायाबो गागेरे ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो किसको बीके का नंबर चाहिए ले लो भाई हैं ले लो भाई ये हा होनदों आरोना डिएनआ यारा जामा बाजै आं फैथ'बाय दे सनानदो दे यार दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सापर्ट होफैनायनि थाखाय यारा हा मिनदों ना दे मा होनो यार ओमफ्राय जोंहा ओइसबिया मा होनखो ओइ आब' बि बयनि भाभी लाइ हा ओइसबिया मा होनखोलै ओइ आब' बि बयनि भाभी फबिलाइ बिबयनि फबिलाइ होनबाय नामा सोर बिबय जाखोबा बिबयनि ओइसबियाखौ बारा बुजियासैलै आङो ओमफ्राय जोंहा डिएनआ बाय ए आर होनदों आरोना ब्रकेना जा इउ आर राइट बायगन गुथि थाइ इउ आर राइट होनदों आरोना बायगन गुथि थाइ भाभी जी होनदों आरोना बायगन बोला ओमफ्राय गथि थाइ इउ आर राइट ओमफ्राय ओइसबिया मा होनखो होनबाय आरोना बुजियासै लिरबाय नामा एसि फाग्लाना हेलौ हाय मारै दं होनदोंना मोजाङै दंथ'यो नोंलाय माबोरै दं ओमफ्राय डिएनआ जा डिएन जा ब्रकेन भाभी जी हा बोला क्या लास्ट में क्या था समझ में नहीं आ रहा था रे देवर जी ओमफ्राय जा सिजौआ मा होनखो माखासे भिडिअखौ नायना होबाय आं होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सिजौआ दा बेग हरगोन आङो दे बेजोंबो हरगोन दे आङो दा खिन्थु मोजां जायोमोन कमेन्ट फरायनाङाबा हरनो मोजां जायो खिन्थु दा आं मोनसे बानायना हरग्रोखानोसै र' ओमफ्राय माखासे भिडिअ नायना फैबाय होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा सन्देशा जोंहा मा होनखो वेर आर इउ फ्रम बोला संदेश ने वेर आर यू फ्रॉम बोला आई एम फ्रॉम आसाम इंडिया है
मैं इंडिया से हूँ मतलब आसाम से हूँ इंडिया आसाम से हूँ ओमफ्राय जा दारमिया जा मांखौ बाजै होनदों आरोना दारमि अके बिबोना आं बुंदो दे रायलायदो एसे होनदो मा खबर दियाना जा मानखौ आंनो आइदि हरजोबाखै नामा बिके किउट होनदो हरजोब्बायथ' नोंनो नायगोन र' दंना गैया आरो र' मा होनो बोराय फैबा बोरायनिजों बानायना हरनि र' ओमफ्रायो सिस्टार दं आरोना सिस्टारजों बानायना हरजागोन र' मा होनो डिएन सिस्टारना गंसे दं ओमफ्राय इउबासुआ जामाखौ बाजै सना आइ लाभ इउ होनदों आरोना इउबासुआ दे बिबोनां सना ओमफ्राय जा ब्रकेना हा हा फाबि जि आप मालूम नहीं होगा रे बाबा बोला अच्छा मालूम नहीं होगा ना मालूम नहीं होगा तो फिर मा होनो मालूम बता दीजिए ना ताकि मुझे मालूम मालूम हो जाए ब्रकेन नेवर जी ओमफ्राय जोंहा इउबासुआ मा जेबो बुङा होनदो आइ लाभ इउ टु बुंनांगौ आरोना अके इउबासु सिनायानो आङो ने इउबासु सोर जाखोमोन ओमफ्राय जोंहा डिएनआ इउबासु इयर आइ लाभ इउ प्रसेसिं हा हा होनदों आरोना ओमफ्राय समीरा जाबाय हाय बोला हाय समीर ओमफ्राय जोंहा ब्रकेना नन थेंक इउ ओमफ्राय समीरा इयर फ्रम इण्डिया आसाम हे ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो 12 PM बाबा एलबि कौन कर दो बन बाबा भिडिअआ जागासिनो नै आं बायदि खालामजोबनांगौ अच्छा 12 PM हो गया बाबा एलबी बंद कर दो ओके ओके रुको करने वाली हो अच्छा इसलिए जामांगा ओइ आब' बि बयसनि माखो फुबिलि बजिबि बजाबि ओया फाबिलि बुजाबि मा होनखोथाय आगैयाबो बि बयस माने मा होनखो बि बयस फाबिलि मतलब फाबिलि बुजाबि होनदों नामाहाय बुजियासैहाय बसुमतारिया जा माबाखौ ब्रकेना हा हा मिनिबाय आरो ब्रकेनाबो मिनिबाय ओमफ्राय जा दिना ओइस बि बाबा मेन चेनेलजों फैनानै देखायफै ब्र' होनदों आरोना डिएनआ ओमफ्राय जा गार'आ मा होनखो डिएन व्हाट आर इउ डूइंग नाउ बोला है व्हाट आर यू डूइंग मतलब मैं कुछ नहीं कर रही हूँ रे अपी गारो समीर ब्रोकन अच्छा भाभी जी बोला देवर जी भुटाना चाहिए ना देवर जी दिना जामानखौ अपार टाइम जाबायलै बिखे क्युब होनदों लै र' दोनसै दानला दाननायखादो होनदो रकेना कमेंट बोला है रकेन ने अच्छा कमेंट करो दो आईडी से मतलब मेन चैनल से भी मतलब कमेंट करो ना ब्रोकन बाद में मतलब लाइक दे दो मेन आईडी से भी लाइक दे दो ब्रोकन देवर जी बाद में देने को मतलब बाद में लाइक देने को नहीं मिलेगा
broken out selalu mental garamang di LB dan the please orang dan jangan mereka garamang selalu kumne selalu kumne selti sel selongi didi बोला है अच्छा kumne selna है mereka broken amang ko जाबायानो आंना बेमारा गला दाना ब्रकेना अके भाबि जि जास्ट वेट दाना अके ओमफ्राय जादि ना आंखो दा फेसबुकआव नायगोन दे आं एलबि दोनदो दा फेसबुकआव नाय नोंखौ जानानै ओमफ्राय जों आंखो गार'आ आंखो जा मेरे साथ अच्छा बाजार में अपी बाजार में है क्या गार'आ मतलब बाजार में क्या कर रहा है अपी ओमफ्राय जा अर्जुना हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै अर्जुन ओमफ्राय जा सिजौआ आं थांनोसै नानि होनदो अ दे ओमफ्राय आं मोनसे बानायहरखाबाय दे सिजौआ माने आदा ओमफ्राय मोनसे बानायहरबावनोसै आङो र' मोनसे बानायना हरखाबावनोसै र' एलबियाव मोजां जायो ओमफ्राय आंहा नै टाइमा जानलायानो एलबि होनायाव मोजां जायो जानायालाय मोनसे बानायहरखाबावबाय दे मोननै बानायहरबाय आं ओमफ्राय औ जागोन आरोना औ मोननै हरबाय आङो ब्रादार सिजौ ब्रादार ओमफ्राय दियाना बाय अल्ड फ्रेन्ड दं दे बाय ओमफ्राय जा अर्जुना जि साइज आब'आ होनदों आरोना ओमफ्राय जा गार'आ मांगा आपकी लाइक अच्छा आपके लिए कपड़ा लेने मोजांखौ क्या बोला रे गार' जी सिंगेला मांगा अच्छा भाबि सिरि मालाबानो दंफैयो आरोना होनदोंना आच्छा सिरि दंफैयोथ' आरो नोंनोलाय नांगौना नाङाब्रा ब्रकेना आगैनो माथो सिरि ओमफ्राय मा ओंख्रि संखोलै बिमा होनदों ओंख्रियानो पनिर आलुसो संनांगौमोन पनिर मा होनो ब्रकेन आगै नोंनिखौबो माबाना दोननोसैलै र' माथो बुरजा जाथोंसै जों लै बिमानो संखो बिमानो ओमफ्राय दिना मांखो ओंखामबो उखैला नामालाय बिखायानो ओंखामथ' जाखायानो आंलाय फुङाव ना ओमफ्राय उखैयोब्रा आं दा गैलाना सिंगेला मा बिजि जाखोरा बाजै ओइ आङो नोंनिखौ बानायहरदों माबा आगै साब बानायहरदोंमोन आं सिंगेल आगै सोलायनायावनो माबानायावनो बानायखाबाय आङो ओमफ्राय जों बिउटिया मानखो थादो दे बायदो आयौ ओइयावनो थादो होननायमोन ओमफ्राय नैबेयावबो थादो जाबावबाय दंमोन नामा आरोना दंमोन खोमा बाय दे बाय बिउटि बिउटिफुल बाय बाय होनदोंना जा बसन्त बर'आ आंखौ हाय बाजै मा खबर फ्रम कर्नाटक कर्नाटक होनदोंना खबरा मोजाङानो आरोना मोजां आंनिया माने कर्नाटकनि आरोना
ओमफ्राय गारोन क्या बोला रे होटल में कहा गया होटल में एक साथ अच्छा एक साथ मिस्टी खाने आओ बोला है मिस्टी मिस्टी खिलाओगी क्या रे गारो ओमफ्राय जे सिंगेला मा होनखो मैं मिस्टी मतलब नहीं खाती हूँ रे गारो ज्यादा मीठा है ना तो इसलिए नहीं खा पाती गार' सिमर सिंगेला आङो बुजियाखैलै बाजै हा हा होनदों हा बुजियाखै आङो नोंनिखौबो मा होनो साब खालामहरदोंमोनहाय नैबेजों सिंगेलागै माथो गोसोआनो गैथारा नोंलाय नांगौना नाङा सिरि बुजिबाय नामा होनदों बुजिबाय दा बुजिना बुजियाखैब्रा आगै मबाइल गंसेजों साब खालामहरदों आं नोंखौ सिंगेलागैखौ आं बुजियासै होनदों ना ओमफ्राय गार'आ मैं रुक रही हूँ बोला हो अच्छा रुक रही हूँ अच्छा रुको रुको ओमफ्राय जों आंखौ मैं रुक सिंगेला गैया अनबाय अके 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 दे मा होनो सोर सोर दंमोन बाय लादो दे सनाफोर ओमफ्राय जोंहा ए नंगौ नामा बाजै बुजिबाय दे होनदों आं स्रां रायलायाखैना ओंखायनो बुजियाखै नोङो स्रां रायलायाखैना आङो र' बानायहरबावनि आङो दे ओमफ्राय जोंहा रश्मिना जोंहा आंखौ बा मक बा मग महल चादर मेख्ला चादर बा मग मेख्ला चादर फिन्दिला আচ্ছা फिन्दिला फाल লাগিব ना होनदों ना मेखला चादर फिंदीवा फाल লাগিব ना बोला मतलब खुद को बोला क्या ना मुझे बोला समझ में नहीं आ रहा मुझे मेखला चादर फिंदीवा फाल লাগিব मतलब ब्लू ब्लू देना है क्या रश्मिन ओमफ्राय सिंगेला मा होनखो ए नोंगौ नामा बाजै बुजिबाय दे होनदों बुजिबाय आरोना मिस्टारा दानो होनदों दानो नामा नोंहा ओमफ्राय दे नामा होनखो I'm not going I'm waiting for you LB दा एन अके होनदों ना आदसा बुजिदों दे I'm not going बावसो नामा waiting बावसो for you अके अके होनदों आं गालांगौसोमोन गार'आ जामानखो आपके लिए दखना लेके आओ बोला दखना लेके आओ गारो सिमर लेके आओ पूजा के लिए दखना खरीद के लेके आओ मतलब दुर्गा पूजा के लिए सिंगेला गैया मानगो अके बाजै आंहाबो टाइम सर्टखा इभिनिंआव लोगो मोनगोन ना बाय बाय होनदो दे सिंगेलागै दे बाय दे थेंक इउ दे सापर्ट नायनो थाखाय सिंगेलागै गोजोननाय थाबाय ओमफ्राय दि एना जा गार' हा होनदों ना ऑल कॉल जा हेलो बोला है हेलो ऑल कॉल मुझे भी ब्लू दे दो बोला ब्लू चाहिए मेरा टाइम शॉर्ट हो गया अभी ओके रुको देती हूँ एक मिनट अच्छा
आपका तो मतलब वीडियो नहीं है, एक ही है बस। अच्छा है बहुत सारा। हाँ? किसका वीडियो रे? कल आपका तो एक ही वीडियो है। सब तो बहुत 41 हो गया। किसी से मतलब ज्वाइन होना है क्या? ऑल कॉल मतलब अभी मेरा टाइम नहीं है। किसी से ज्वाइन होना मतलब ज्वाइन होना था क्या? मतलब कारवान का मैं दुर्गा पूजा में एक अच्छा। हाँ? मैं हाँ? मैं ले लिया आपके लिए दखना जल्दी आओ दीदी बोला ओ। और अच्छा ओमफ्राय जा कहाँ मतलब जाना है गारो। दक्षिणा खरीद लिया मेरे लिए और अच्छा मतलब दिए ना जामन गारो 4,000 का खरीद के दे दो बोरो दखना हाँ अंदर 4,000 का दखना खरीद के दे दो बोला है सिंगेला गैया सरि बाजै लाइक होनो फैबायमोन लाइक होबाय दे बाजै बाय दे अ दे मा होनो सिंगेला आगै थेंक यू दे गोजोननाय थाबाय दे बाय आगै ओमफ्राय जा गारवा मानगो दुर्गा पूजा में एक साथ घूमने आजा आऊंगी दीदी बोला हाँ भाई क्यों नहीं आएगा आऊंगी घर कहाँ है आपका बताओ मदिया नामानगो दासो ब्लु होबावनो नामा एलबि दोननाय टाइम जानोसै होनदोंना औ ओमफ्राय जा अनसाय बड'आ हाय सना होनदोंना हाय अनसाय मा खबर बिरदावा जामानखौ लाइक खालामना होदो होनदोंना लाइक खालामना होदो होनबाय जा बिरदावाबो ओमफ्राय जा वार्क फ्रम नामालै नामेसनि हायर फ्रम बोला फ्रम आसाम रे चन्द्र ओमफ्राय जा चन्द्र जामा मानगो ओमफ्राय साला ओमफ्राय जा जनिया मानगो आब'खौ मिथिनाय जायाखै अबेनि आब'आ दाना मेन चेनेल दंना गैयाब्रा आइडिजों सोंबाथाय जायगाखौ खिथानो बायो आङो मा होनो जनि नार्जारि आगै मेन चेनेल दंना गैया आगै ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो चन्द्र होननानै राखाजोब्बाय आरोना मतलब गोसोआव गैया रे डिएनखौ चन्द्र ओमफ्राय जोंहा अनसाया मा होनखो नाम्बार कड ना नाम्बार बोलाखै आरे ओंखायनो आंनि फरायनाया बिदि जायो सनाफोर हेल' सोर सोर दंमोन सनाफोर अनसाय बड' होननानै गोसोआव गैया दे ओमफ्राय जा गारमाखौ चापागुरि में हम जाऊंगी अच्छा तुम भी आ जाओ बोला ओ चापागुरी में आज आओगी मतलब मैं भी मुझे भी जाना है ओमफ्राय चन्द्रआ जोंहा मा आंखौ लाबोनो आरोना डिएनआ जोंहा बिके your contact number yes डिएन yes होनदो ओमफ्राय जोंहा मा होनखो रमिका नार्जारिया मा खालामदों जेबो खालामाखै सोर सोर दंमोन सनाफोर आं एसे बिजि जासिगोन आङो सोर सोर दंमोन
एलबि होनदों औ ओमफ्राय जा आइदिहा सोर फैदोंमोनथाय गैला रोमिकाया जा रोमिका आगै सना बुंलाय खनसे आब' होनदोंना रुमिका आगै सना रुमिका आगै सना खनसे बुंदों आगै सना रुमिका नार्जारि आगै सना ओमफ्राय रुमिका नार्जारि आयु मा जाखो उन्दुनो ओंखारदों नामा रुमिका नार्जारि आगै सना उन्दुनो ओंखारदों नामा सियायखो ना माखो होनदो आरो दि हो आसा आन्दायबाय थांखो आच्छा बिरदावा जोंहा बिरदावा मानखो हेलौ आसोलफोर होनदों आरोना जोंहा बिरदावा आसोलफोर होनदों ओमफ्राय गार' फेमिलिया जाव बोला फेमिलि जाना ओमफ्राय जोंहा रुमिकाया मानखो थेंक इउ आब' होनदों आरोना थेंक इउ आगै सोर जाखोबा रुमिका नार्जारि आगै सिनायासैहाय ओमफ्राय जोंहा रुमिकाया मानखो बर'नि जादों सरि बरिं जादोंमोन होनदों आरोना रुमिका नार्जारिया बरिं जादोंमोन मानो बरिं जादों रुमिका आगै किशोरा जाया बोथोरा अखा हादों नामा बाजै होनदों आरोना जोंहा किशोरा बोथोरा अखा हादोंमोन दहाय हायाखैमोन हादोंमोन ओमफ्राय दा गारथ'लायबाय आरो आंबो सिनाया आब' सर्ट भिडिअ नायबाय थानायाव फैनायखाय नायबाय ओमफ्राय नोंजों रायलायबाय आब' होनदोंना नोंगौ नामा आगै थेंक इउ रुमिका नार्जारि आगै गोजोननाय थाबाय दे ओमफ्रायथ' चेनेला बे नङा जानांगौ ना बेलेग चेनेल थागोन ना रुमिका नार्जारि आगै आच्छा थेंक इउ मेन चेनेल दं नामा मा होनो रुमिका नार्जारि आगै मेन चेनेलजों कमेन्ट मोनसे लिरनो हागोन नामा ओमफ्राय दियो नामा प्लिज मिउट योर माइक मिउट अके रक मिउट on your चन्द्र आब' आंना चेनेल गैया होनदों चेनेल गैया आरोना रुमिका नार्जारि चेनेल गैया आरोना दे थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै आगैजों मा होनो रुमिका आगै रायलायलांदों दे आङो माबा ओंख्रि थाव सेरनो आरोना गोजोननाय थाबाय दे नोंनिसिम सोर दंमोन सनाफोर आङो सोलाबथ'नाय नंला आरोना ओंख्रि थाव सेरनो आङो दे बाय लाथ'बाय दे गासिखौबो सनाफोर दे होमबा आब' होनबाय आरोना आगै
ओंख्रि थावसिन नाङो
थोड़े थांसै दे हेलो कौन मेरे लूसी में बाय बाय दे फिर जाने वाली हूँ मतलब स्कूल में अभी अलबेरती हो दे बाय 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 कौन आया था सनस्टार ओके बाय बाय दे सनस्टार